उदैयाव लेथ्रा खालायबाय आरो नै एल'भेराखौ आङो एसे आंनो लुबाय आरो बे गोजाया माबायदि गुफुर जाबाय नै गुवाहाटीनिफ्राय क'क्राझारसिम दावराव देख्रेब सार आरो बड'फा उपेन ब्रह्म माबायदि ट्रेनाव नांलायलांदोंमोन भिडिअनि फुटेजखौ एसे खोनासंलां। साख्रिखौथ' गारबायलै दावराव साख्रिथ' गैला आंना दा ओंखामसो मोनजागोन ना मोनजाया ओरै बे खोथाखौ बुंदों आरो बे एल'भेराया मा मानसिनि देहायाव एक्सन मावो मानसिनि उदैयाव माबायदि लेथ्रा हाबनानै थायो गेसआ उदैयाव थानाय लेथ्राखौ गेसआ आउट खालामनो नाजायो नाथाय गेसखौ होबथानो थाखाय मानसिया टेब्लेट जायो। दा बे एल'भेराया मानसिनि देहायाव मा खामानि होयो एल'भेराया बुहुत गाव गावनि माखासे कम्पानिजों मेडिसिन दिहुनजानाय गाव गावनि कम्पानिनि सायाव गुबुननि कम्पानिनि सायाव आं बुंनो थांला सफ्टनेट कम्पानिनि आङो बे एल'भेराखौ आं दिन्थिनो नागिरदों। सफ्टनेट कम्पानिनि बे एल'भेराया माबायदि एक्सन होयो दा नोंथांमोनहा एसे भिडिअनि फुटेजाव नायलांबा बुजिगोन। दा नैबे गेलासाव दै गैया नै बे गेलासाव दै गैया आं जास्ट बेखौ मानसिनि उदै बानायबाय आरो ना बे मानसिनि उदै आरो दा नैबेयाव दै दं बे दैखौ आङो नैबेहाय होबाय नै बे जेनेबा मानसिनि उदै सिङाव आरो बे उदै सिङाव जेनेबा लेथ्रा जानानै दं आरो नै नायलां आं दिन्थिलांगासिनो नायलां दा आङो नैबे बुस्थुखौ मानसिनि उदैयाव लेथ्रा खालायबाय आरो नै मानसिनि उदैयाव आं लेथ्रा खालायबाय आरो बे जेनेबा अनेक लेथ्रा आरो बे उदै सिङाव मानसिनि उदै सिङाव दा बेखौ गेसफ्रा मालाबा ओरैबायदि मानसिनाव गेस जाखाङो गेसखौ होबथानो थाखाय मानसिया फार्मासियाव टेब्लेट बायनानै जायो नाथाय बे टेब्लेटआ दसे समल' बा सानसे साननैल' होबथानानै दोनो बे लेथ्रा बुस्थुखौ बियो आउट खालायनो हाया। दा एल'भेराया नायदो बे एल'भेराखौ आं होसिगोन आरो बे एल'भेराखौ आं होसिगोन नै बे एल'भेराखौ आङो एसे आंनो लुबाय आरो बे एल'भेराखौ आं होबाय आरो एल'भेराखौ होबाय मानसिनि जेनेबा बे उदै सिङाव थानायखौ आं दा देखायबाय आरो एल'भेराखौ आंबो लुबाय। दा अनेक बेबायदिनो जायो मोदोम सिङाव गाराय जायोबा हारा बायोबा गिदिर गिदिर बेमार जायोबा डक्टरफ्रा अपारेसन खालायो अपारेसन खालायनानै मानसिनि मोदोम सिङाव थानाय अबेबा लेथ्रा बुस्थुखौ आउट खालायो नाथाय बे उदै सिङाव थानाय बेखौ बोरै हाख'नानै गारगोन नाथाय गेसआ ओरैबायदि सम सम गेसनि मानसिनाव जाखाङोबा बे गेसआ नाथाय बे लेथ्राखौसो आउट खालायनो नाजायो नाथाय बे गेसखौ होबथानो थाखाय मानसिया टेब्लेट जायो बिनि उनाव बेथ' माने दमायनानै थाबाय मानसिनि देहायाव बे लेथ्रायाथ' गला दा बिनि थाखायनो एल'भेराया दा बे एल'भेराखौ आङो बिदि खालायबाय नै बिदि खालायबाय आरो दा नै दै गोजांगोन दा बे एल'भेराखौ होनाय लोगो लोगो बे गोजाखौ नैबे लेथ्राखौ बे दानजोब्बाय नै दै गोजांगोन दा माने बे गोजाखौ आं लेथ्रा बानायबाय बे गोजाखौ लेथ्रा बानायबाय नै दा बे गोजा बे लेथ्रा बुस्थुआ माने अनेक लेथ्रा थायो नालाय आं बे माने बयबो भिडिअआव माने बुजिनो हानाय बायदि बे दैखौ आं गोजा खालायदोंमोन बे गोजाखौ एल'भेराया नै दानगारजोब्बाय। थिग आङो नोंथांमोननो बे दैयाव गोजा खालायनाय आरो बे उदै सिङाव थानाय लेथ्राखौ आङो बे गिलासनि दैजों आरो बे गोजाजों आङो माने दिन्थिदों। दा मानसिनि उदै सिङाव बेबायदिनो अनेक लेथ्रा थायो जोङो बुहुद बोसोर जोङो हाग्रानि मैगं जाला सम सम जों खारै मैगं जाला गोदोनि समाव जोङो हाग्रानि मैगं जायोमोन अबेबा मैगङा देहानि थाखाय मोजां अबेबा मैगङा उदै सिङाव थानाय लेथ्राफोरखौ साफा खालामो बेबायदि हाग्रानि मैगं जानानैनो जोंनि देहाफ्रा स्ट्रं जायोमोन। दिनैनि समाव जोंथ' हाग्रानि मैगं जाला खालि बायनाय मेडिसिन होनाय दा बे लेथ्रा बुस्थुफ्रा जोंनि बे उदैयाव बा मोदोमाव थायो। दा बिनि थाखायनो बे एल'भेराया बे उदै सिङाव थानाय लेथ्राखौ बेखौ सानसेयाव खेबसे उदै खालियाव बा नङाबा मोनाब्लियाव जिखुनु जाया खेबनै बा खेबसे सानसेयाव इउज खालायोबा बथलसे जायोबानो माने प्रमान मोनगोन आरो बथलसे सोरबाफोर जुदि बेखौ बायनानै जायोबा नाथाय गाव गावनि कम्पानिनि अनेक मेडिसिन कम्पानि दं एल'भेराया सोरनिबा कम्पानिया बेसेबां एक्सन होआ बेखौ आं बुजिनो हानाय नङा। सफ्टनेट कम्पानिनिखौ आं दिन्थिगासिनो दं। दा नै नोंथांमोना नै आंथ' जेबो सोलायाखै बे गोजाया माबायदि गुफुर जाबाय नै बिराद फिल्टार जाबाय दा अब्ला बेयावनो नोंथांमोना बुजिनो हाबाय फार्मासियाव गेसनि टेब्लेट बायनानै दाजा दसे सम बा सानसे साननैल' ओरैनो होबथानानै थायो
नाथाय बे अराय समनि थाखाय देहायाव थानायखौ गासैबो माने फिल्टार खालायगोन आरो फिल्टार। बिनि थाखायनो आं नोंथांमोनखौ एल'भेरा सफ्टनेट कम्पानिनि इउज खालामनो थाखाय नोंथांमोनखौ आङो खावलायदों आरो नोंथांमोना बायनानै जायो जाया बे नोंथांमोननि सायाव। नाथाय जों गोदो जोङो गावनो गाव हाग्रानि मैगं जानानै जोङो हाग्रानि मैगं मिलाया अबेबा मानसिनि देहायाव स्ट्रं खालामो, अबेबा मैगङा मानसिनि देहाजों थैजों जोबोद मैगंफ्रा मानसिनि देहाजों स्ट्रं जायोमोन आरो अबेबा मैगङा मानसिनि देहायाव थानाय लेथ्राफोरखौ आउट खालामो अबेबा हाग्रानि मैगंफ्रा। दा हाग्रानि मैगंखौ जों नागिरनानै जाला, हाग्रानि मैगंखौ जों नागिरनानै जाला। दा बिनि थाखायनो बे एल'भेराखौ इउज खालामनो थाखाय आं नोंथांमोनखौ खावलायदों। दा नायदो नै जेरै दै, बे दैयानो जाफिनबाय, दै गोजामोन नङा होमबा? थिग नोंथांमोना जाहाथे बे एल'भेराखौ जुदि बायनानै जायोबा नोंथांमोननि उदैनि बेमारा जोबोद माने सेफटि जागोन आरो नोंथांमोननि उदैयाव आजिखालि जों गेसल' खोनायो। सोरनिबा न'आव थाङोबा सोरबा गथ'आ गेस जानानै स्कुलाव थांनो हायासै, सोरबाया गेस जानानै उन्दुग्रुबनानै थानाय फार्मासियाव मुलि लायबाय, जाबाय, दमायलायबाय, स्रां जालायबाय, नाथाय बे लेथ्रायाथ' आउट जाला, दमायनासो थादों। नाथाय बे खेबसेनो सिंनि लेथ्राखौ फिल्टार खालायहैखायो आरो फिल्टार बियो। दा आं बेखौ लोंनो होनबा हायोमोन, नाथाय नैबे आङो बेलेग बुस्थु होदों नालाय 3 कालार, बे लोंजाया आरो। बेनि थाखायनो बे एल'भेराया नोंथांमोना गोसोबायदि खेबनै लोंनो नाजा, जेबो गैया। जिखुनु जाया नोंसोर ओरै हारसिं सोरबाफोर इउज खालायोबा डाइरेक्टबो लोंनो हायो आरो नै। माने बे बिदि लोंबाथ' माने लेथ्रा जायो, लोंस'नाय जाबाय, लोंस'नाय जाबाय नङा होमबा? अब्लाबो आङो सोरबा साननो हागौ जादु, बे जादु नङा। बे एल'भेरायानो जोबोद स्ट्रं। बे कम्पानिया दा जोङो बे कम्पानिखौ जों दा एसे जानानै माने मानसिनि देहाफोरजों जोङो एसे गोरोबनाय मोनदों। नै बिदि बे एल'भेराखौ जेबो गैया, बयबो माने एसे 12 बोसोर 13 बोसोर जानाय गथ'आबो इउज खालामनो हागोन। बोराय बेन्थ' खुनु खोथा गैया आरो उदै खालियाव जानो हायोबा मोजांसिन। जायगा खेबनै जायाबाबो फुङाव उदै खालियाव जानो नाजा। नै दा आङो डाइरेक्ट जाबाय ने, बिराद मोजां आरो जानो। दा नै बिदि सफारि जाबाय, आं दा बेरायहैनोबा बेरायहैनो हाबाय, जेबो टेनसन गैला आरो। माने हाथ्राबाबो बोसोरसेयाव बथल 2 जानो नाजा, हाथ्राबाबो बथल 2 जानो नाजा, 6 मासजों खेबसे 6 मासजों खेबसे। सिंनि बे उदैयाव थानाय लेथ्राया जोबोद साफा खालामो आरो। दा नोंथांमोनानो बुजिबाय माबायदि दैया जाफिनबाय। बे भिडिअनि फुटेजाव नुनाय गोदोनायाव बिबार माला सोनानै बरायदों, बे गोदोनायाव बिबार माला सोनानै बरायनाया सोरबा MP MLA MCLA देरहानाय नङा, सोरबा गिदिर साख्रि मोननानै बरायजानाय नङा। जायफ्रा बेमारनिफ्राय बारग'दों, जायफ्रा माखासे गाव गावनि बेमारजों भुगिनानै थानाय, बे भुगिनानै थानाय मानसिफ्रा बे सफ्टनेट कम्पानिनि मुलिफोरखौ जानानै जायफ्रा देहाजों गोरोबनाय मोनदों, बे रायजो राजाफ्रा बे कम्पानिनि मालिकखौ बरायदों, रंजादों। बङाइगाव फैदोंमोन, मास मोनसेबो जायाखै, माखासे बे मासनि गेजेरावनो फैदोंमोन आरो मालिकआ। दा बे मालिक फैनाय समाव बयबो जाय मुलि जानानै मोजां मोननाय, जायफ्रा देहाजों बे गाव गावनि बेमारजों अबे मुलिखौ जायोबा अबे मुलिया गावनि देहाजों गोरोबनाय मोनदों, बे रायजो राजाफ्रा बे कम्पानिनि मालिकखौ जोबोद रंजा बाजा मिनि खुसि बिबार माला सोनानै बरायदों। दा बेसेबां बाख्नायथाव। बयबो रायजो राजाफ्रा MP MLA MCLA सोरबा गिदिर गिदिर साख्रि मोनोबा, गावनि गथ' गथाया गिदिर फरायनो हायोबा रंजायो, बरायो। नाथाय बे बरायनाय आरो बे रंजानाय बयनिबो रायजो राजानि खुसिया बे बेमारनिफ्राय बारग'नो हानाय, बा बेमारखौ बे कम्पानिनि मालिक, बे कम्पानिया माबायदि मानसिनि देहाजों गोरोबनानै गाव गावनि देहाखौ फोसाबनानै लानो हादों, बे रायजो राजाफोरनि रंजानाय, रायजो राजाफोरनि खुसि, दा बे जोबोद बाख्नायथाव। बिनि थाखायनो आं नोंथांमोनखौ सफ्टनेट कम्पानिनि जायखिजाया दा सोलिबाय थानाय सोरबाफोर अबेबा बेमाराव जुदि गोलैसोनानै दङबा बे कम्पानिनि मेडिसिनफोरखौ जानो नाजा। दा आं एल'भेराखौ आं देखायदों आरो आं गाबोन समफोर बेलेग आङो मेडिसिनखौ आं देखायनो नाजागोन। दा जों जाहा था जों स्राब बायो,
दुगैनो साफुनफोर बायो जाथा थाव गोथांफोर जायो बे मानसिनि देहायाव जोबोद माखासे जेंना लाबोयो दा बेनि थाखायनो आङो नोंथांमोननो बे एल'भेरानि आङो दिन्थिफुंनाय देखायबाय दा बे रंजानाय रायजो राजाफोरनि बरायनाय रायजो राजाफोरनि दान्दिसे सम मिनि खुसिया बे बेमारनिफ्राय बारग'नाय नोंथांमोना दा बुजिनो हाबाय आङो एसे सिगाङाव भिडिअनि फुटेजआव आङो देखायदोंमोन नोंथांमोननो एल'भेरानि माबायदि एल'भेराया मानसिनि उदैयाव थानाय लेथ्राखौ फोसाबो आरो बिनि उनाव आं दा दिन्थिबाय थानाय रंजानाय बिबार माला सोनाय जाय कम्पानिनि मालिक जाय मेडिसिन दिहुनदों बे मालिकखौ बेसेबां रायजो राजाफ्रा मिनि खुसि बरायदों MP MLA फोरखौसो MCLA खौसो देरहायोबा बायदि बरायो नाथाय देहानिफ्राय जायफ्रा बारग'दों बे रायजो राजाफोरनि रंजानाय नोंथांमोननि खाथियाव आं बेखिनि भिडिअखौ लाबोदोंमोन भिडिअनि फुटेजखौ एसे खोनासंलां नोंथांमोननि आंनि चेनेलनि गेजेरजों दिन्थिनाय आंनि खावलायनाय आंनि फोरमायनायाव गोरोन्थिफोर जादोंबा आं आखाइ खबजोबनानै बयनावबो आं निमाहा बियो एल'भेराया गाव गावनि मेडिसिन कम्पानिनि सायाव सोनारो एल'भेराथ' एल'भेरा नाथाय बेयाव अनेक माखासे जुरिगुथि मिक्स खालायो बिनि थाखायनो जायखिजाया एल'भेराया मानसिनि देहायाव थानाय लेथ्राखौ अबेबा कम्पानिया खामानि होयो बा एक्सन होयो होआ आं बेखौ बुंनो हाला नाथाय बे कम्पानिनि सायाव आङो जानानै आङो गोरोबनाय मोनदों बिनि थाखायनो आं नोंथांमोनखौ आं जाहाथे खावलायदों नोंथांमोननि सायाव नोंथांमोना गाव गावनि सायाव सोनारगोन बायनानै जायोबा बारा दामबो नङा आरो अनेक बेमारनि थाखाय दङ बे कम्पानिनि सायाव नोंथांमोना आं कन्टेक्ट नाम्बार होनायाव सोरबाफोर नांगौबा बिहरनो हागोन 31 माबायाव मेयाव रौतायाव कनफारेन्सआव थाबाय 18 एनुअल कनफारेन्सआव प्रेजेन्ट जाबाय बिनि उनावनो गुवाहाटियाव फैनानै अखानायै 1 थारिखआव थाबाय जोङो खारगुलियाव खारगुलियाव 2 थारिख जुनाव बे साख्रियाव गारदों आरोखि जेब्ला साख्रि गारो बेनि अफिसारा मिजौमोन आरोखि रिजिगनेसन लिरना होयो अब्ला बिनाव सोङो आरोखि अफिसाव जे मिस्टार ब्रह्म नों जे साख्रि रिजिगनेसन होबाय नों साख्रि गारनानै मा खालामोन बे सोंदों आरोखि आरो बे मिथिखागौ बे जे बिराद गोरिब बेकग्राउन्ड मानसिमोन बे उपेन ब्रह्मआ बेखौ मिथिखागौ दा मिथिनानै बेखौ सोंदों नों साख्रि गारबाय साख्रि गारनानै नों मा खालामनो नों मा खालामनो सानदों ओमफ्राय बे बुंदों आरोखि मेडाम आं साख्रिखौथ' मावनो गोसो गैया आं मास्टार मावनो गोसो होनदों आरोखि बे आं मास्टार मावनानै जागोन होनदों आरोखि बे समाव बेहा मास्टार मावखाबायमोन मास्टार मावनाय रिलिफ भेकेन्सियाव मावदोंमोन आरोखि बे समसिम बे गसाइगावआवबो मावदों बेयो दतमायावबो मावदों बेयो ओमफ्राय माबा मोनसे स्कुल दंमोन कनकेसन नार्जारि मावनाय स्कुल बे माबानि बेयावबो बे मावदों बेयो रिलिफ भेकेन्सियाव मावदों आरोखि बे समावथ' साइन्स फरायनाय मानसि गैयाना टिउसन साइन्स फरायनाय मानसियानो गैथ्रा आरो बेथ' बे BSc पास जाबावनाय मानसि खमथारमोन दा गथिखे बेखायनो बे रिलिफ भेकेन्सियाव मावदोंमोन ओमफ्राय बेखायनो बेयाव अफिसार सोंब्ला बेखौ बुंदों आरोखि मेडाम आं साख्रि मावनो गोसो गैया आं मास्टार मावनानै जानोसै आं मास्टार मावगोन आरोखि अब्ला मेडामा बिराद मिन्दों बेखौ बिराद मिन्दों मास्टार होनना बुंदों आरोखि नों बे इनकाम टेक्स इन्सपेक्टरखौ गारनानै नों मास्टार साख्रि मावनो ओरैनो आरोखि आं गिदिर साख्रि मोनखानानै बेखौ बुंदों आरोखि बे आं एक्सेप्ट खालामानो साख्रिखौ नों सानबाव होनना बुंदों आरोखि बेखौ समबावदों सानबाव आं एक्सेप्ट खालामानानै ओमफ्राय नङा मेडाम आं माने साख्रि मावनो गोसो गैया आङो मास्टार मावनो गोसो होननानै नङा नों सानबाव होनना बुंदों ओमफ्राय एक्सेप्ट खालामाखै बेयो ओमफ्राय थाबाय थानानै एबसेन्ट प्रेसिडेन्ट जाबाय बियो एबसेन्ट प्रेसिडेन्ट जानानै बे फैबाय ओमफ्राय बे जेब्ला फैयो बे जोंनाव थादों फार्स्टआव जोंनाव थानानै माने खामानि मावबाय बे जोंनावल' थायाखै बे समाव बे जायगा जायगा थायोमोन बे क'क्राझाराव थानो जायगा गैया बेहा जेरावबो आरोथ' मोजां परिबेसनि नांगौ बिदि गैयामोन ओंखायनो देबरगावआव जोंनाव थादों ओमफ्राय जोंनि उनाव दस्रानाव थादों बे जोंनि खुरमाफोरनाव थादों बेसराव थादों जोंनाव थादों ओमफ्राय जयन्त मैलारियाव थादों बेयो बेबायदि ओमफ्राय जोंनाव थानाय उनावबो बियो जोंनिफ्रायबो आरो टेलिग्राफ मिसार मावदों बे अफिसाव आरोखि रिजिगनेसन एक्सेप्ट खालामथाराखै आरोखि माने एक्सेप्ट खालामथ'बावाखैमोन खालामाखै एखेबारे खालामथाराखै ओमफ्राय फारसेथिं माने पिटिसिया बे समाव पिटिसिया एबसुजों सोलिथारामोन आरोखि पिटिसिजों एबसुजों सोलियामोन मानोना पिटिसिया उदयचर राय बिनायखौ बे समाव माने नागारबायमोन उइद्र खालामबायमोन बिसोरो उदयचर दाहार होनलायनाय दा बे ग्राउन्डआव माने बड'फा उपेन्द्र ब्रह्मआ माने पिटिसिखौ एसे सोंखारिनोबो बुंदों रायजो गारनायनि सैलायोमोन सैलायै बायदि जादोंमोन आरोखि ओंखायनो उपेन्द्र ब्रह्मखौ दाय होदों बे माने मास्टारबो मावो बियो इनकाम टेक्सनि इन्सपेक्टर जायो बियो आरो एबसु बिल्डार जायो बियो होननानै बेखौ रायबाय थादों आरोखि दा ओंखायनो बे थाबनो माबानि थाखाय बे टेलिग्राफ मेसेज हरनानै हरदों आरोखि गावनि रिजिगनेसन हरदों आरोखि माने माबा एक्सेप्ट खालामनो थाखाय बेखौ एक्सेप्ट खालामनो थाखाय खिन्थु लास्टआव जेब्ला बे स्टेटमेन्ट होबाय थायो बड'फा उपेन्द्र ब्रह्मआ एबसेन्ट जानानै बे समाव माने गोबां दाबि दंमोन एबसुआ बे दाबिखौ लानानै स्टेटमेन्ट होबाय थायो बे स्टेटमेन्ट होनायफ्राव बे हयथ' अफिसारा मोनदों आरोखि ओमफ्राय अफिसारा मोननानै उनाव बेखौ माने एबसुखौ माबाखौ उपेन्द्र ब्रह्मखौ कल खालामदों टेलिग्राफ मेसेजजों बे नों आर्जेन्टलि अफिसाव फैनांगौ होननानै लिंहरदों आरोखि ओमफ्राय बे समाव जों थांदों आरोखि सानदों उपेन्द्र ब्रह्मजों थांदों बे इनकाम टेक्स अफिसाव बिनि माबाया अफिसा पान बाजारावमोन आरोखि लामानि मेइन रडनि गुवाहाटियाव हाबनाय
मेन लामानि ओरै सोनाब जायोमोन आरोखि पानबाजार बेयाव आरोखि बेयाव थांनानै जोङो उफेन आंजों थांबाय थांनानै लोगो हमबाय मेदामखौ मेदामा बे बुंबाय अब्ला सोंबावथारबाय सार सोंनो माने बेखौ माने बिसार ब्रह्म कंग्रेसुलेसन बेखौ आरोखि नोंथ' साधारन मानसि नङा नोंथ' मास्टार मावनायाथ' नोंथ' मास्टार मावाखै नोंथ' बिराद गिदिर नेतासो होनना बुंदों आरोखि माने बेनि स्टेटमेन्ट आरिखौ मोनदोंना बे ओंखायनो बे बुंदोंथ' बिराद गिदिर मानसिसो आं कंग्रेसुलेसन जायो आरो नोंखौ बेस्ट उइसेस होयो नोंसोर दा बे जाफुंथों ओरैना होदों आरोखि ओमफ्राय बिनि जेसेबां माबा दं बे माने माबानानै बिनि रेजिगनेसन लेटारखौ एक्सेप्ट खालामनानै बिनि जायनाखि बेसन मोननांगौ दं मा दं बेफोरखौ गासिबो रिजाइन खालामजोबदों आरो बेनो बे आरोखि बे थारिखआ बियो माबामोन आरोखि आं थारिखखौ गोसोआव दं लिरना दोनदों बे रेजिगनेसन खालामदों बे 13 आगस्टआव खालामदों बे 13 आगस्ट 1986 नि 13 आगस्टआव बे रेजिगनेसन होदों आरोखि बे सानैजों थांनानै माने एक्सेप्ट जादों आरोखि रेजिगनेसना सारा नोंसोर सानैजों थांदोंमोन सानैजों थांदों एक्सेप्ट जादों ओमफ्राय एक्सेप्ट जानानै ओमफ्राय बे फैसाखौबो मोनबोबाय ओमफ्राय गोजौनिफ्राय जेब्ला ओंखारब्ला बे आंखौ बुंदों आरोखि मोनसे खोथा साख्रिखौथ' गारबायलै दावराव साख्रियाथ' गैला आंना दा ओंखामसो मोनजागोन ना मोनजाया ओरै बे खोथाखौ बुंदों आरो बे ओंखामखौ मोनजागोन ना मोनजाया आन्दलनथ' खालामनांगोन बे खोथा बुंदों बे आं बे समाव बिराद मोदै गुदुं आरोखि बे बुंब्ला इमसनेल जाबाय सार इमसन जानाय बे समाव इमसन जाथ' जादों आरोखि इमसन जाथ'आव माने सासे बिराद गोरिब मानसिना बियो उफेना न'आव जेबो गैया ओमफ्राय न'आव माने बिमाबो माने माबा बुरिबाय बिमाबो खानि जों उफेनजों थांब्ला आंल' नङा जों रुपनाथ ब्रह्मजों एखमबा माने उफेनजों जों ज' थांमोन न'आव बरागारि न'आव अब्ला बिमाया बेखौ माने थपेन आफा थपेन होनना बुङो आरोखि नामा उन्दै नामा बिराद थपेनमोन आरोखि उफेन ब्रह्मना आंखौ बिराद दुखु जादों आरोखि बेबायदिथ' गोरिब जेबो गैयै न'खरनि फिसाया जेरै आलादा बड'लेण्ड रायजो बिदिनि थाखाय बर' जाथिनि थाखाय गावनि इनकाम टेक्स अफिसारखौ गारनानै ओंखारबोदोंब्ला बे खोब दुखुनांथाव आरोखि बिखौ नाङो आरोखि बे माने बिदिनो बुंदों आरोखि बे ओंखामसो मोनजाना मोनजालाय दावराव होननानै आं बे समाव बुंदों थलै जेबो नङा जोंनाव जेरै जागोन बिदिनो जाबाय थागोन जों जेखौ जायो बेखौनो जागोन आं बेखौ बुंदों आरोखि बेखौ मानोना बै समाव माने एबसुनि माबाफ्रा एरियाफ्रा खोब खममोन बे समाव माने पिडिसिनि बिराद हल दंमोन जेरावबो पिडिसि सापर्टारजोब अरुणाचल रायजो बिग्राजोब एबसु होनब्ला पिडिसि मानसिफ्रा सैयामोन बेबायदि आरोखि ओमफ्राय एबसु होनब्ला जोंखौ माने पिडिसि मानसिया इउटिलेबनि हानजा आरि होननानै बिदिनो दाय होयोमोन आरोखि बे समाव इउटिलेब दादोंमोन नालाय बेदिनो आरोखि बेखायनो खोब माने दुखु मोनदों आङो बे समाव जों दुखु मोनदों थेवबो गावबो डेडिकेटेडलि माबादों आरोखि ओमफ्राय जों साख्रि जेब्ला 13 आगस्टआव बे साख्रिया एक्सेप्ट जायो ओमफ्राय जों 15 आगस्टआव जोङो माने फैयो आरोखि गुवाहाटिनिफ्राय 15 आगस्टआव फैनाया बे समावथ' 15 आगस्ट माने बे इन्डिपेन्डेन्स डे नालाय गोसोआव बे थाब बे फैयो आरोखि आरो ट्रेनाव मोनसे घटनाबो जादों बे समाव टिकेट माने गैयामोन जोंहा फैसाबो खोब खममोन नालाय बे समावबो आं ओंखायनो माने फैसा बेयाव मोनबोदों जेनेबा साख्रि मावनायनि उफेन ब्रह्मआ बेखौ बाहायनानै जों टिकेट लाखियो आरोखि ओरै फैदों आरोखि टिटिजों हमजाबोबाय लामायावनो हमजानानै टिटिया बे रङिया बारनानै हमदों जोंखौ आं खोब गिनानै टिकेट गैयै गिनानै एसे माबानो थाखादोंमोन पेपार नायफ्लाबाय थादोंमोन आं पेपार आंखौ जाहाथे सोंफैया आरोखि ओमफ्राय थाबाय ओमफ्राय बड'फा उफेन ब्रह्मआबो मेगाजिन नायदों बेहा बे रियेलि बे फरायदों आरोखि बिराद गोथौयै फरायदों बे मेगाजिनखौ बेहा आं खिन्थु फरायाखै आरोखि आंहा टिटिसिमोन आरोखि बे फैगोन नामा ओरैमोन आरोखि सार उपेन्द्र नाथ ब्रह्मआ एसे इन्टारेस्टिं मानसिमोन नामा जों रायलायबाय एखमबा एसे माबा खालामो खिन्थु बे गावनि बिदि माबा लाबाय आरोखि इन्टारेस्ट माबा खालामा खिन्थु रायलायनायाव एखमबा लोगो लाफायो मोजांनो बेबायदि आरोखि ओमफ्राय जेब्ला फैयो टिटियाव हमब्ला आंखौ टिकेट सोंफैबाय बोरै टिकेटआ टिकेटथ' गैया ओमफ्राय टिकेट गैया मबाइल खर'आव लांनो नागिरबाय टिटिया हमनानै लाबोबाय औ आं हमदों आरोखि फै नोंसोर मबाइलाव फै टिकेट लायबा गाखोनो मोन नामा ओरैनो आं बाय दिनै 15 आगस्ट इन्डिपेन्डेन्स डे कनसिडार खालामबाय आरोखि 15 आगस्टआव कनसिडार मोन नामा ओरैनो रायलायनाय आं दाबो गोसोआव दं 15 आगस्टखौ आरोखि कनसिडार मोना 15 आगस्ट जाबाय ओमफ्राय माबाबाय जेब्ला बोयो हमनानै लाबोयो अब्ला उफेना बिराद बेखौ रागा जोंबाय रायबाय अबे आयनाव दं होनना रायदों आरोखि अबेयाव दं इंराजिनि बुंदों बे इंलिसनि अबेयाव दं टिकेट गैयै मानसिखौ हमनानै लांनानै थारमाने नों इउ वान्ट टु थ्र' हिम फ्रम द रेल नङा फ्रम द ट्रेन बेखौ बुंदों आरोखि टिकेट गैयैखायनो बेखौ हमनानै बाहेरायाव गारहरनो नागिरदों ओरैनो बुंदों आरोखि बिराद थुग जालायबाय उनाव नोंथाङा फाइन लानांगौ नोंथाङा खिन्थु मानसिखौ टिकेट गैया होननानै बेखौ हमलांनानै बाहेरायाव गारहरनो हागौ नामा नों उनाव फाइन लादों आरोखि बे जोंनिफ्राय फाइन होनांबाय ओमफ्राय फाइन होब्लाबो खिन्थु उनाव आं रागा जोंबाय सेंग्रा मानसिथ' गरम माने ससेनिफ्राय फैनानै आं सानबाय बेखौ लाजिनाय मोनबाय आंथ' बेखौ बुलांसै सानबाय आंबो एसे गरम ना ओमफ्राय फैनानै जेब्ला बङाइगाव बारबाय बेखौ एखे बेसेबांबा उनाव लोगो मोनबाय बे टिटिखौ आरोखि लोगो मानसिथ' मोदोम बुदा स्ट्रं ओमफ्राय जेब्लानाखि आं बेखौ बुबाय बायदि नाङा बेनाव बेथ' आखाइ होबथानो माबाय नालाय बिदि जादों आरोखि ओमफ्राय उनाव ट्रेनाथ' खरस लाखिब्ला उफेना आंखौ माने बुजिखादों बे माबा मोनसे थांबाय ओमफ्राय बे जं थांबाय क'क्राझार कलेज हस्टेलाव बे समाव जोंनि एबसुनि खामानि मावग्रा जायगा बादि आरोखि बे समाव दा जेब्ला थाङो बे एडभान्स सहैग्रोबाय आं उनाव सहैबाय आसि लेट जालांबाय बेजों नांलायबायनानै टिटिजों
ओमफ्राय जेब्ला सहैयो आंखौ सोंनो फैना बहा खर' गाज्रि होनना सोंदों आरो बेखौ बिदि लेंगुवेज बाहायलायोमोन आरोखि है आं बे थिथिखौ राजुंदोंलै बेखौ एसे बुंनो सानदोंमोन जाबाय ओमफ्राय बे गावखौ आंखौ बुंदों आरोखि आं बुजिखादों बे खर' गाज्रि बेखौ माबासो खालामगोन होननानै ओमफ्राय आंखौ बे समाव रायदों आरो मोनसे खोथा फैना माने मानसिया माने बुयोब्ला मानसिखौ फरायफिनना बुयो नामा होनदों आरोखि माने थिथिजों नांलायब्ला आं मोनसे खोथा बुंदों आरोखि थिथिखौ आरोखि नों मिथिगौ बे सोर होनना बुंदों बेफोरखौ आखिथों आरोखि बे एबसुनि प्रेसिडेन्ट होनना बुंदोंमोन आरोखि आं ओमफ्राय एबसुनि प्रेसिडेन्ट बे होनना बुंनायालाय एबसुखौ गावखौ फरिचय जाबाय एबसुनि प्रेसिडेन्ट होननानै दा बेखौनो उपेन्द्र ब्रह्मआ बेखौ बुंदों आरोखि जे मानसिखौ बुयोब्ला मानसिया फरिचयनो बुयो नामा होनना बुंदों आरोखि बे दा बेफोरनो मोनसे बे बिराद ब्रेननि मानसि बेफोरबायदि मोनसे फरिचय जायो आरोखि ब्रिलियेन्ट मानसि बे जोंथ' बुजियाखै जोङो बुयोब्लाथ' नोङो बेयाव एबसुनि प्रेसिडेन्ट बे होनना बुंना बुयो नामा बे आरोखि दा गथे बे मोनसे हिस्ट्रि जाबोदों बे 15 आगस्टआ साख्रि मावनो खाना फैनायनि उनाव बे आरोखि सार एबसु जेला उपेन्द्र ब्रह्मआ एबसुआव गसंदोंमोन प्रेसिडेन्ट हिसाबै बै समाव बिथाङा मोनसे थांखिबो लाफानानै गसंफादोंमोन जे एबसुनि कनस्टिटिउसनाव पलिटिकेल नेचारखौ लाफादेरनानै होनो बे समाव जों खोनानो मोनो मोननै एबसुआ मोननै गावलायदों बे मोनसे जाहोननि थाखायनो जेरै एबसु इउ माने उपेन्द्र ब्रह्मनि ग्रुप जाहैबाय बे एबसु आर माने रामसियारि ग्रुप बेवहाय माबायदि आन्दोआव माबायदि जारिमिन दं सार बेबायदि जादों जे ओरै जादों बेखौ एसे मोजाङै बुंनांगोन बे पलिटिकेल हानजायाव जेब्लानाखि गावस्राय फैयो पिडिसिआ उदेश्वर रायजो बिनि थाखाय जन्म जानाय दा पिडिसिआ जेब्ला उदेश्वर रायजो बिनि थाखाय जन्म जायो बयबो सापर्ट दंमोन एबसुआबो सापर्ट दंमोन बर' रायजो राजाफोर गासिबो सापर्ट दंमोन दा खिन्थु जेब्ला पिडिसिआ उदेश्वर रायजोखौ प्रत्याहार खालामो बिसोर जेब्ला माने जनता गभर्नमेन्टजों लोगो लानानै मन्थ्रियाव बाहागो लाफायो समर ब्रह्म चौधुरिया जेब्ला फरेस्ट मिनिस्टार जायो आरो सरनाथआ जेब्ला एमपि जानानै दिल्लीनि पार्लामेन्टआव बे माने जनतानि जानानै बे माने मेम्बार एस'सियेट मेम्बार जाहैयो बे समाव बयबो खुदिदों एबसुआ खुदिदों बयबो खुदिदों ओमफ्राय बिसोर बे समाव माने बड'लेण्ड रायजोखौ सरि उदेश्वर रायजोखौ हयथ' हथे प्रत्याहार होननानै बिसोर पेपाराव होनो आरोखि दा पेपाराव होनायनिफ्राय बयबो बोराबबाय गाज्रि मोनबाय ओमफ्राय पिडिसिआव स्प्लिट जाबाय ओमफ्राय स्प्लिट जानानै पिटिसिआवबो पिटिसि गावलायदों सार पिटिसि गावदों दा पिटिसि गावनाय बे प्रग्रेसिभ पिटिसि दाफैनाय जाबाय दा इयं पिटिसि दंमोन इयं पिटिसिखौ एसे डिभल्भ खालामनाय जाबाय डिभल्भ खालामनानै बे गावस्रानिफ्रायनो दा प्रग्रेसिभ पिटिसि दानाय जाबाय आरोखि जेनेबा लेफ्टेनेन्ट बिनय कुमार बसुमतारी बे एसिस्टेन्ट सेक्रेटारिमोन बे पिटिसिनि बेबो गावनो फैबाय दा प्रग्रेसिभ पिटिसि जाबाय दा बेखौ ज' जानो थाखाय उपेन्द्र ब्रह्मआ नाजादोंमोन जेब्ला बेयो माबायाव इउनिभार्सिटियाव फरायो इउनिभार्सिटियाव फरायनाय समावनो बे जावले जावले फैबाय थादों बे ओमफ्राय फैबाय थानाय बे माबाखौ लोगो मोनबाय थायोमोन समर ब्रह्म चौधुरि सरनाथारिमोनखौ पिडिसि अफिसाव लोगो मोनबाय थायोमोन जों थांफायोमोन रायलायोमोन ज' जानाय खोथा खिन्थु ज' जानाय खोथायाव बिसोर मोनसेल' खोथा बुङोमोन जे जोंना दरजा खुला फै मावफैबानो जायो जेरावथ' गावाखै बिदि बाथ्रा बुङो आरोखि सरनाथारिमोनहा दा बेयाव खुनु ज' जानायनि खुनु माबाखौ नुवाखसै फारसे रायजो नांगौ आरो पिडिसिनि दारै रायजो जालिया आरो प्रग्रेसिभ पिटिसिआवबो आरो गावलायबावनांगौ प्रग्रेसिभ पिटिसिआवबो दा प्रग्रेसिभ पिटिसिखौ माने बै समाव एबसुआ सापर्ट खालामदोंमोन बे ओरै होदोंमोन लिरनाय जादों दहाय बुंनाय बायदि कुइसन खालामनाय बायदि जे पलिटिकेल नेचारनि कुइसन जे जाय बड'लेण्ड सरि जाय उदेश्वर रायजो बिगोन रायजो बिग्रा हान्जाखौ एबसुआ सापर्ट खालामगोन बिदि खोथा मोनसे प्रस्ताब लादोंमोन एगजेक्टिभ मिटिङाव बेखौ आरोखि दा बेखौ रौतानि बबेबा मोनसे जायगानि माबायावनो लानाय जादों आरोखि सरि उदालगुरि मोनसे एलपि स्कुलाव लादों आरो बेखौ ओमफ्राय लानानै बे डिसिसनावनो माने बेरेखा खालामबाय जे रायजो बिग्रा हान्जाखौ सापर्ट खालामगोन होननायखौ बेरेखा खालामबाय बेयावनो बोराबलाय जाबाय ओमफ्राय बुंबाय जे माने रायजो बिग्राथ' दाथ' दिनै सोरखौनो रायजो बिग्रा नङा होनना बुंनो बिदि बेनिफ्राय डिभिजन मोनसे फैखादों आरोखि फैलायदों ओमफ्राय जेब्लानाखि माबा जायो ज' जानायनि खुनु माबानो जायाखसै जों फारसेजों प्रग्रेसिभ पिटिसिखौ एबसुआ माने बेक खालामबाय उनाव मा जाखो माने ज' जानायबोथ' बाथ्रा गैलालाय आरो रायजो बिनायबो खुनु माबा गैला प्रग्रेसिभ पिटिसिखौ गावलायबावबाय दाना इउटिलेट जाबाय आरो माने इउबिनेलेट जाबाय दा बेखौ नायनानै उफाय गैया जाबाय दा उफाय नायैयाव उपेन्द्र ब्रह्मआ गावनि डिसिसन लाबाय प्रस्ताब लाबाय एबसुआनो माने आलादा रायजोखौ बिनांसिगोन आरो पलिटिकेल पार्टिनि सायाव सोनारजालिया बेबायदि होननानै जे माने एबसुआनो बुंदों आरोखि जेब्ला माने माबाया पलिटिकेल क्राइसिस जायो बे समाव एबसुआ थोंजों पलिटिकेलावबो बाहागो लागोन होननानै बुंनाय जादों आरोखि बेखौ लानानै एबसुनि कनस्टिटिउसनाव सोनाय जादों ओमफ्राय बेखौ जेब्ला सोयो बे समाव एबसुआव माखासे माने बोराबबाय जे फरायसा हान्जाया मानो रायजो बिनो बाथ्रा फैबाय फरायसाफ्रा फरायनांगौ रायजो बियोब्ला पलिटिकेल इस्यु आखाइ होयोब्ला फरायसाफ्रा फरायनायाव माने माबा जागोन बे जादों फरायनायाव माने खस्थ' मोनगोन फरायनायाव साक्सेस जानाय नङा फरायनायाव हेम्पार जागोन बिदि जादों गथे आलादा रायजो बिनायनि दाबिखौ एबसुआ खालामनो मोना बिदि होनदों आरो बे समाव हयथ' माने गोबाङानो बे जायनाखि एबसु आर ओंखारदों एबसु आरनि गोबाङानो हयथ' माने पिटिसिनिबो माने माबा दंमोन इनफ्लुयेन्सआव दंमोन पिटिसि सापर्टार दंमोन बे मोनसे आरो खायफा हयथ' मोजाङै जेनुवेनलि सिन्था खालामदों हयथ' खायफा जे रायजो बिनायाबो बिराद गिदिर आन्दलन जागोन गोलाव आन्दलन जानो हागौ दा बे खेत्रआव एबसुआ जुदि आलादा रायजो बिनाय आन्दलन खालामब्ला
फरायनाय हेम्पार जागोन बे खोथाखौ जेनेरेलि माखासे मानसि सिन्था खालामनो हागौ खिन्थु माखासेफ्रा खिन्थु पिडिसिनि प्र जानानै बे आलादा रायजो बिनायखौ अफस खालामनानै बे एबसु इउ एबसु आर जालायो आरोखि ओरैनोथ' जों एबसु इउ एबसु आर लिराखैमोन खिन्थु गावसोर एबसु आर लिरनायखाय माखासे रिपर्टारफ्रा एबसु इउ होनदों आरोखि खिन्थु बे लिमिटेडमोन आरोखि बिसोरो अनलि नलबारि बेसमोन आरोखि सोरनि संख्या बांसिनमोन सार उपेन ब्रह्मनि संख्या बिराद बुरजामोन उपेन ब्रह्मखौ मानिखायोमोन जेब्ला उपेन ब्रह्म बुङो एबसु इउनि बे जाय मानसिफोर लिडारफोरना बिसोरबो गासिबो मानिजोबोमोन बिसोर काउन्टारखौनो होनामोन बिनि जायनाखि स्पिच बेयाव रावबो जेबो हामोन खिन्थु इन्सपायार जाखायोमोन सार इन्सपायार जाखामोन खिन्थु अखा जाबाय मोनसे इग' थाबायना बिसोराबो जे पिडिसिखौ सापर्ट खालामनांगौ पिडिसिखौ माबानांगौ बे समाव पिडिसिनि लिडारफ्राबो बिराद माने माबा गोनांमोन बयस गोनांमोन आरो सरन नार्जारि बायदि लिडाराबो बिराद गिदिर लिडार बे समाव बिसोरबायदि लिडारशिप क्वालिटि गोनां बर' हारिनि गेजेराव गैया आरोखि दाबो आं बुंनो हागोन आरोखि सैथो खोथा बे गैया खिन्थु बिसोरनि डिमान्डआ भुल जादों बिसोरो उदायसर रायजो बिनायखौ नागारदों बे नागारनायाव रायजोफ्रा गाज्रि मोनदों दा बे खारनावनो एबसुआ आलादा रायजो बिनि थाखाय ओंखारनो गोनां जादों आरो बेबायदि आमब्रेला बायदि मोनसे गावलायलायनानै माबोरै ओरैहाय जेन'बा गावलायजोब्बायना बिसोर आमब्रेला बायदि मोनसेयाव थाफैजोब्बाय नाथाय उपेन्द्रनाथ ब्रह्मआ माबोरै बड'लेण्ड मुभमेन्टखौ मारै थाग थियारि खालामफिनखो एकदम स्ट्रं खालामफिननो हाखो जेरेखम मानोना फिसा गावलांजोब्बायमोन बर'फ्रा गावदोंमोन ग्रुप लायै ग्रुप माबोरै थाग थियारि जानानै उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बड'लेण्ड मुभमेन्टखौ मेन्टेलि दैदेननो हायामोन पिडिसि जादों माने प्रग्रेस पिडिसि जादों बेबो गावनानै माने इउटिनेल जादों ओमफ्राय एबसुआथ' एबसु उपेन ब्रह्म थाबाय ओमफ्राय ओरै फारसेजों रामसियारि ग्रुपबो ओंखारबाय खिन्थु रामसियारि ग्रुपआ फिसामोनब्लाबो बिसोरनि एबसुनि माने पिडिसिनि बेकिं दंमोन आरो पिडिसिया बिराद हल्ड दंमोन जेराव बोसिस एबसुआसो खोब खमबावसोमोन बे अनलि फरायसाफोरल' दंमोन आरोखि खिन्थु रायजोफ्रा लेमेनफ्रा जनसाधारनफ्रा गासैबो पिडिसि उदायसर रायजो बिगाजोबमोन दा बिनि गेजेरावबो उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जानाखि लिडारशिप क्वालिटि बे स्ट्रंमोन बिराद गोरामोन बिनि स्पिचफ्रा बिराद मोजांमोन दा बे हिसाबै बिनि लिडारशिपखौ लासै लासैनो बयबो मोजां मोनदों बयबो आवग्रिदों जाय फले प्रग्रेसिभ पिडिसियाबो एबसु सापर्ट खालामदों इउटिनेलबो सापर्ट खालामदों इउपिनेल बेबो सापर्ट खालामदों उनाव ज' फैजोबदों सार उनाव ज' फैजोबदों अनलि पिडिसिल थादों आरोखि पिडिसि जादों ओमफ्राय रामसियारि ग्रुप माखासे थाबाय बेल' बाखि ओमफ्राय लासै लासै रायजोफ्रा एबसु सापर्ट खालामबाय आरोखि दा स्ट्रं जाबाय आरोखि एबसु लिडारशिपआ खोब स्ट्रंमोन बड'फा लिडारशिपआ बयबो लोगोआखौ बिदों आरोखि बर' गामि गामि हाबनानै सार मा रोखोम उपेन्द्रनाथ ब्रह्ममोनहा जावरिखांबो होदोंमोन सार बे जेराव मिटिं खालामो रायजोफ्रा बिराद मोजां मोनो आरो जेराव मिटिं खालामो बे रायजोफोरनि क्लिपिं मोनो जेरावबो बे बिराद मोनसे जांख्रिखां सेंग्रा सिख्ला जांख्रिखां बोराय बेन्थ' जोंनो बड'लेण्ड नांगौ बर' हारि खौसे जा ओरैबायदि गिदिर गिदिर स्ल'गान ओरैबायदि बाथ्रा बुङोमोन बे आरो बिनि प्रथम स्ल'गाना जादों बिनि देरसिन स्ल'गानानो जेब्ला आलादा रायजो बिनायनि बे प्रस्ताब लायो बे बिनि स्पिचआव बुंदों बे डिभाइड आसाम 50-50 ओरैबायदि इमप्रेसिभ स्ल'गान बेखौ होनाय लोगो लोगो मानसिफोरनि गेजेराव मोनसे जावरिखांनाय बिराद फैदों आरोखि इन्सपायार जादों आरोखि डिभाइड आसाम 50-50 जोङो आसामखौ 50-50 बुखांनांगौ बर' हारि खौसे जा बुहुमनि बर'फोर खौसे जा बेफोर बिराद गिदिर स्ल'गानमोन आरोखि दा बेमोन जोंनो माने मोनथाय नांगौ जोंनो सुबुं मोनथाय नांगौ बायदिसिना बे डिभाइड आसाम 50-50 आरो बिराद गिदिर स्ल'गानमोन बुहुमनि बर'फोर खौसे जा बिराद गिदिर स्ल'गानमोन बेफोरजोंनो लासै लासै माने रायजोनि गेजेरावबो मोजां मटिभेट जादों रायजोफ्रा सापर्ट खालामफैदों आरोखि सार सोमावसारनायाथ' जागायबायानोमोन नाथाय बै समाव सेन्ट्रेल स्टेट बे गभर्नमेन्टफोरजों माबोरै सावरायनाया माबायदि जागायोमोन सार बे उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव बे समाव फार्स्टआव उपेन्द्र ब्रह्म दैदेननायाव जोङो 92 चार्टार अफ डिमान्ड्सखौ लादोंमोन आरोखि 92 चार्टार अफ डिमान्ड्सआव बेयाव बेसिकेलि बांसिनानो माने शिक्षानि लाइन इडुकेसन लाइन आरोखि ओमफ्राय माखासे सामाजिक प्रब्लेमफोरखौ लानानै डिमान्डखौ खालामनाय जादों आरोखि 92 चार्टार अफ डिमान्डआव खिन्थु बे 92 चार्टार अफ डिमान्डआवबो खुनु गुरुत्व होनाय जायाखिसै आसाम गभर्नमेन्टआ जेबो गुरुत्व होआखै बे गुरुत्व होनो थाखाय डाइरेक्ट मोनथाम पलिटिकेल डिमान्ड हिसाबै नांदों आरोखि ओमफ्राय जों बे फिसा फिसौखौ 92 चार्टार पइन्टनि गेजेराव मोन पइन्टआव मा दङ सार बे जाहैबाय माने क्रिएशन अफ सेपारेट स्टेट इन द नर्थ बेंक अफ ब्रह्मपुत्र भेलि डिभाइड आसाम 50-50 बे आरोखि ब्रह्मपुत्रनि साहाजायै माने नर्थ बेंकआव माने बड'लेण्ड रायजो सोरजिनांगौ फार्स्टआव हमलेण्ड जों नांगौ होनदों आरोखि हमलेण्ड फार्स्टआव हमलेण्ड नांगौ बेखौ होनदों ओमफ्राय हरै ब्रह्मपुत्रनि साहाजायै नीलाचल मोनसे अट'नमास काउन्सिल नांगौ बे बाथ्राखौ बुंदों दुइयाव ओमफ्राय थिनाव जाहैबाय कार्बि आंलंआव थानाय बर' कसारिफोरनो एसटि होनांगौ ओमफ्राय बिसोरनो रिजनेल काउन्सिल नांगौ बे मोनसे थ्रि पलिटिकेल डिमान्ड्स बे आरोखि बेयावनो स्टिक थादों नांथाबदों आरोखि उपेन्द्र ब्रह्मआ बेखौ जों नांगौ हमलेण्ड बायद आरोखि जोंनो माने क्रिएट सेपारेट स्टेट अफ हमलेण्ड आरोखि जोंनो बेखौ नाम दोनाखैमोन बड'लेण्ड नाम दोनाखैमोन आरोखि एक्चुअलि बड'फानि आइडिया आरो फिलसफिया माबायदिमोन बड'फाया बुंदों बे डिभाइड आसाम 50-50 बेखौ बुंदों बेखौ बुंनायजों लोगोसे बुंदों जिहेथु जों आलादा रायजोखौ जोङो बियोब्ला बे इउनियन टेरिटरिमोन आरोखि हमलेण्डआ आलादा रायजो हमलेण्ड माने इउनियन टेरिटरि डिभाइड आसाम 50-50 बेखौ बुंदों आरोखि ओमफ्राय बुंदों जोंनो आसामखौ 50 जोंनो होयोब्ला लेट द आदार पिपल अलस' सार्भाइभ बे थांना थाथों बिसोरबो
बेखौनो बुंदों जे लिभ एन्ड लिभ होननाय बाथ्राखौ बुंदों आरोखि बे नोंसोरबो थांनानै था जोंबो थांना थानो बे जों बे 50-50 रायजोआव जों थांना थागोन नोंसोर बे 50 आसामनि रायजोआव थांना था असमियाफ्रा हारसाफ्रा बे बाथ्राखौ बुंना बुंदों आरोखि दानि बोथोराव माबायदि बुजियो सार बेसो भुल दानि डिभाइड आसाम 50-50 जों बै दानि 50-50 जायखि माबा खालामो बिसोर दा इन्टारप्रिटेसन होयो बे भुल आरोखि डिभाइड आसाम 50-50 बुंदों 50-50 जों बे 50 रायजोआव जोंखौ थांना थानो हो होनना बुंनाय जादों आरोखि लिभ एन्ड लिभ नोंसोर थांना था ओरै आसामाव जोंबो थांना थानो हो रायजोआव बिब्लाबो जाहाथे रायजो बिनायनि उनावबो जाहाथे जोंनि गेजेराव माबा जाया हिंसा हिंसि जालाय फैया नोंसोर थांना था जोंबो थांना थागोन बे बाथ्राखौ बुंनाय जादों खिन्थु जोंनिया दिनैया बिनि माने स्लगाना प्रिन्सिपाल फिलसफिया थिउरिया एसे मेनिपुलेट जादों आरोखि दा दिनै बे आरोखि जोंनि रायजोआवसो लिभ एन्ड लेट लिभ होननो नागिरनाय जाबाय आरोखि जोंनाव नोंसोर थांना था जोंबो थांना थागोन होननाय नागिरनाय बेबायदि माने बिसोरबो नोंसोरबो जों जेसेबां अधिकार मोनो नोंसोरबो मोनगोन जों मोननांगोन ओरै बेबायदि मोनसे माने इन्टारप्रिटेसन जों दा नुयो अनेक दाइलग जादों आरो बे दानि दिनाव आरोखि सार सोमावसारनाया माब्लानिफ्राय जागायजेनामोन बेयो माबा जादों 87 नि 2 फेब्रुवारिनिफ्राय जादों फार्स्ट बेखौ फार्स्ट डिक्लेयार जादों बे सेन्ट्रेलि मोनसे मास रिलिज जादों क'क्राझारावनो सेन्ट्रेलि जेसेबां माने डिस्ट्रिक्ट कमिटिफोर दंमोन एबसुनि बे गासिबो सेन्ट्रेलि बेयाव मास रिलि मोनसे जादों आरोखि बे समाव इउबिनेलेब बिसोर गासिबो ज' गासिबो फैजोबदों इउबिनेलेब गासिबो फैजोबदों माने सार बड'फाया ज' खालामग्रोनानैसो ओंखारखादों बिसोर गासिबो ज' खालामदों इउबिनेलेबखौ ज' खालामदों नाथाय थाबोनायानो मोननैल' थाबोदों एबसु आरो ओमफ्राय मोनसेया जाय पिटिसि बे थाबोदों आरोखि दा लासै लासैनो बिसोरबो आन्दलन जेब्ला स्टार्ट जायो बिसोर माने लासै लासैनो माने अप्रासंगिक जाबोदों आरोखि बिसोरनि माबाफोरा एसे खम जाबोदों लासै लासैनो बिसोरनि बेसआ फिसानिफ्राय जादों आरो उनावथ' गैयै जाबाय पिटिसिया आरोखि नाथाय समाव सार पिटिसिजोंबो दाङाबाजि जादोंमोन बिसोर एग्रेसिभलि माबा खालामदों पिटिसिया बाराद्राय माबादों दाङाबाजि खालामनाया जायगा जायगा बिसोरो एबसुनि मानसिखौ बुदों जेनेबा क'क्राझार डिस्ट्रिक्टनि बे सिम्बुरगाव एरियायाव जायनारि सिम्बुरगाव बे एरियाथिं बिसोर माने एखेबारे एबसुनि न'खर हाबै बुदों आरो बे जाबाय ओंखारनो मोना होननानै बुदों आरोखि कंग्रेसनि एजेन्ट कंग्रेसनि दालालि इउबिनेलेबनि बिदि होनलायनानै दाय होनाय जादों आरोखि बारा जादों बिसिना बे समाव माने पिटिसि गराफ्रा बिराद दंबाय समाव उदायसल रायजो मोनाब्ला जों थैथारसै जों नांथारगौ आरो पिटिसि नङाब्ला उदायसल रायजोखौ मोनलिया जों बिदि मोनसे भाब जाथिनि सेन्टिमेन्टआ बे समाव स्ट्रंथारमोन रायजो राजाफ्रा रायजो नांथारगौ बेयाव बिराद माने स्ट्रंमोन आरो बयबो बेबायदि दाङाबाजि बोथोराव इउएन ब्रह्मआ माबायदि दैदेनामोन सार बेथ' बुंदों जोंनि गेजेराव गावजों गाव बुलायनाय बे जानो नाङा बुलायसो दा खालाम जानो नाङा बे खोथाखौ बुंनो हादों आरोखि सार जिउआव उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जेलबो जानांदोंमोन नामा सोमावसारनाय समाव औ बे जेल जादों बे खेबसे जादों बे खेबसे जाहैबाय आं बेखौ एसे खोन्थानोसै जेब्ला बे उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जोंनाव थायो ओमफ्राय जोंनि एरियायाव जेब्ला थायो रायजो बिनायाथ' स्टार्ट जाबाय जेब्ला थायो बे समाव बिराद मानसि फैयो आरो बाहेरानिफ्राय अनेक मानसि फैयो होंगो दोंगो बिराद माने बे समावथ' थानोबो हटेलबो गैया क'क्राझारावबो थाग्रा मोजां जायगा गैया ओंखायनो जोंनि जायगायाव माने मानसि फैनायखौ बिराद होंगो दोंगो बारा मोनबाय बियो थानाय जानाय बिराद डिस्टार्ब जाबाय ओरैबायदि बे समनि माबाय आरोखि मानसिफ्रा ओरै एख्रि जनायनिफ्राय आरम्भ खालामनानै मानसि फैयोमोन बेंगल थेंगलनि मानसि फैयोमोन ओमफ्राय जोंनाव ज' जायोमोन ओमफ्राय जोंनि एरियायावनो ज' जायोमोन थायोमोन बिदि आरोखि रानै मानसिफोरखौ न'खराव फुथुलायनाय जायोमोन दा बे समाव बे एसे देहायाबो एसे उइक जादों बेहा मानोबा लोमजालुबाय थायोमोन बियो लोमजालुबाय थायोमोन बियो गगा मोननाय मानाय लोमजालुनाय जायोमोन ओमफ्राय बियो रेस्ट लानो होननानै बे सराइबिलाव थांदों आरोखि बियो सराइबिल थांदों बेयो ओमफ्राय 4 मे सरि माबा मोनसे थांनाया उपेन्द्र ब्रह्म थांनाया सराइबिलाव थाहैदों बियो 4 फेब्रुवारि 1989 4 फेब्रुवारियाव डक्टर दमन होननाय थाहैदों बे डक्टर दमनजों बेहा गुवाहाटियाव जेब्ला फरायलायो खोब क्ल'सथार मोनसे बिराद मोजां मोनोमोन डक्टर दमनखौ बिसोर बे डक्टर दमनाव थांनानै एसे रेस्ट लायनो थाहैदों बे डक्टर दमनाव जेब्ला थायो डक्टर दमनाव बेखौ 4 फेब्रुवारि 1989 गौसां पुलिसआ हमना लाबोदों आरोखि मा दायाव सार जेबो दाय गैया आलादा बड'लेण्ड रायजो बिनायनि थाखाय दाय जानांगौ बिदि दाय जाबाय बेखौ लाबोबाय बे समाव एजिपि सरकार एन्टि बड'थार एखेबारे बेसोरै लाना फैबाय दोनबाय बे बयबो रायजोफ्रा बेखौ हमना लाबोदों होननायखाय ओंखारबाय बयबो बिरादनो बयबो ओंखारनानै जै ओंखारबाय बेखौ रिलिज खालामनांगौ दाबि खालामबाय उनाव बेखौ माने माबा खालामनानै बेल बनाव हगारनाय जादों आरोखि बे माबायाव गसाइगावआव थानाव दोननांगौ बिराद प्रटेस्ट जादों बे समाव हिनजावा बिराद बे समाव गोगोम बर'फा होनबाथाय जावरिखांबाय बे समाव माने माबाबो फैबाय मा होनो जोंहा माने ट्राइबेल वमेन वेलफेयार बेखौ दानाय जाबाय बेखौ दायथ' होनाय जादों प्रमिला रानिखौ प्रेसिडेन्ट होनाय जादों अल आसाम ट्राइबेल वमेन वेलफेयार फेडारेसन बेबो जाखाबायमोन जोंहा बे समाव दाखाबायमोन आरो बे समाव माने माबाबो दाखाबायमोन जोंहा आरोबाव BPSC दाखाबायमोन बड'लेण्ड पिपल्स एक्सन कमिटि बेमोन आरोखि भलन्टियारफोरखौ बेखौ दाखाबायमोन बड'फा उपेन्द्र ब्रह्मआ बे समाव दाखादों आं बेखौ बुंलांसै दा दे बड'फा दानायनि खारनाव जाहैबाय बड'लेण्ड फर्स दानायनि खारनाव जाहैबाय बे माने भाइलेन्ट खालामनो थाखाय नङा दै बेखौ भुल बुजिनो नाङा भाइलेन्ट खालामनो थाखाय
बियो भलन्टियारफोरखौ दायाखै डिसिप्लिन सिस्टेमेटिक लांनो थाखाय आरोखि जाहाथे आन्दलनखौ जाहाथे जानला मोनला दुथां मानसिफ्रा मावब्रलाबायनानै गाग्लोबनो हाया ओरैबा गभर्नमेन्टआ एसेयावसो दाय नागिरो फिसा दाय जों दाय मावब्लानो जोंखौ दाख्रेबगोन ना बेखायनो डिसिप्लिन भाबै गणतान्त्रिक मुभमेन्टखौ जाहाथे लांनो हायो बेखायनो भलन्टियार फर्सखौ दादों आरो भलन्टियारफोरखौ स्ट्रं माने माबा होदों आरोखि दा मानसियाथ' बयबो गोसो गुदुं ओंखारदों भलन्टियार फर्सआव ओमफ्राय लोगोसे बिपिएससिखौ दानाय जादों बर'फोरनि माने माबायावनो बेखौ दानाय जादों बिपिएससि दानाय जाहैबाय एबसु होनबाथ' सात्रफोरथ' जाबाय दाथ' सात्रनि मुभमेन्टआव सात्रफोर थाबो जानाय नङा रायजो राजा इनभल्भ जानांगोन जनसाधारना इनभल्भ जानांगोन बेखायनो रायजो राजा आरो जनसाधारणखौ इनभल्भ खालामनो थाखाय बर' पिपल्स एक्सन कमिटिखौ दानाय जादों आरोखि बे आरोखि सार दिल्लीयाव माबायदि सहैयो दिल्लीयाव दिल्लीसिमबो सहैदों सार सहैदों दिल्लीयाव थांदों फार्स्टआव जोङो माने ओरैनो माने माबाहैदों प्राइम मिनिस्टारखौ लोगो हमनो थांदों दिल्लीयाव थांदों राजीब माने गान्धीखौ जों लोगो मोनदों खिन्थु बेखौ एपइन्टमेन्ट लानो जों लोगो मोनाखै बै समाव सेन्ट्रेलनि दैदेनगिरिफोरा होनो गोसो दंथारना गैयामोन सेपारेटिस्टखौ बेबायदि होनो गोसो गैयामोन आरोखि बिदि रायजो होनायनि बाथ्रा राजीब गान्धीजों सावरायबा राजीब गान्धी मोनदों आंथ' दा माने माबा नङा रायजो होनो हानाय नङा बे बाथ्राखौ बे बुंदों खुलाखुलि थेवबो बिनि उनाव रायजोनि गाहायाव जों माबा मोनसे कमप्रमाइस खालामनो हागोन बे बाथ्राखौ राजीब गान्धीया बुंदों आरोखि ओमफ्राय दिल्लीयाव जों थांनाया दिल्लीयावबो मोनसे बिराद गिदिर मोनसे धरना दिल्लीयाव लादों आरोखि दिल्लीयाव माने रेलगारिजों थांनाय जादों आरोखि रेलगारि मोनसे बेसेबां थाङो सार माबा लानानै 80-90 जन जादों फार्स्ट टाइम थांनाय आरोखि रेलगारि मोनसे माबा लानानै दिल्लीयाव थांनाय जादों बे जों थांनाया बे थारिखआ माबामोन आरोखि बे 10 नभेम्बर 10 नभेम्बर 1987 आव थांनाय जादों आरोखि ओमफ्राय जों दिल्लीयाव थाहैनाय जाहैबाय ओमफ्राय बे अशक श्रीनिबासाव थादों अशक जाति माबायाव थादों बिरला मन्दिराव थादों जों बेयाव ओमफ्राय श्रीनिबासपुरि ओमफ्राय लक्ष्मीनारायण मन्दिर सार सिख्लाफोरबो थांफादोंमोन हिन्जावफोर थांदों ओमफ्राय बे दा माने माबाबो दा आक्टरबो जाबाय बे समाव बर'साम ट्राइबेल वमेन वेलफेयार जाबाय ओमफ्राय आइजोफोरबो थांदों बे समाव हौवा हिन्जाव बोराय बेन्थ' थांदों गुबुन हारिफोरा थांनो थाङो सार एसटिफोरा बे समाव रावबो गैया जोंखौ बर'ल'खा सार बे समाव बर'ल'खा बे समावबो गुबुन ट्राइबेलफ्रा ओरैनो बारा जोंखौ माबा खालामदोंब्लाबो सम लोगो मोनदों रायलायदोंब्लाबो खिन्थु डाइरेक्ट बिसोरो इनभल्भ गैफा आरोखि बिराद गिदिर मोनसे रेलि जादों आरोखि बे माबा रामलीला मैदाननिफ्राय एखेबारे बे माबासिम बर्ड क्लाबसिम रेलि जादों बिराद बुरजा आरोखि सार बड'लेण्ड सोमावसारनाय समाव मुंख्लंबो जानो गोनां जादों माखासे समफोराव बर'फोरा नाथाय गिबिसिन बुंनो थाङोब्ला जोङो सुजित नार्जारिखौ बुंनो मा जाहोनाव बिदि बेयो माबामोन सुजित नार्जारि मुंख्लं जानाया बे 12 जुन 1987 नि 12 जुन बे थारिखआ बे समाव जजफिल्डआव मोनसे माने डेमनस्ट्रेसन रेलि लादों आरोखि जजफिल्डआव बिराद गेदारिं बेनि उनाव बिराद देरसिन गेदारिं बे समनि माबाया आरोखि गेदारिं आरोखि देरसिन आरोखि इभेन गुबुन गुबुन जाथिफोरनिफ्राय बिदि गेदारिं जायाखै होननानै पेपाराव लिरदों आरोखि ओरैबायदि गेदारिं मानसिफोर हुजिर खालामनाय डिभाइड आसाम 50-50 बिदि आरोखि जान लेंगे राज लेंगे बर' हारि खौसे जा बे आरोखि दा बेबायदि मोनसे बिराद धौजों बिराद गोमसारनाय जेनेबा ओरैबायदि मानसिफ्रा जांख्रिखांनाय बे समाव गरम दैदेननायाव आरोखि जेसेबां हगारनो हायो एखेबारे रावबो लाखोमा गारामाखौ दोना आरोखि ओरैबायदि हगारजोबनाय गासिबो जेनेबा एखेबारे माबाफ्रानो बिफां बिलाइफ्रानो सिरिनो नागिरनाय बायदि आरोखि जैखिनिया बे जाजफिल्डआव जादों आरोखि बे जाजफिल्डआव बिदि माबानानै बिराद बुरजा मानसिनि गेदारिं जानायनि उनाव जेब्ला रिटार्न जायो फैनाय समाव लामायाव बे टिभि श'आव बे सुजित नार्जारि मोनहा माबायाव दंमोन आरोखि मटरनि उखुम सायाव दंमोन मानसिया बिरमोन नालाय माने दंमोन बे समाव टिभि श'आव बे सबिनिस्ट एसामिसफ्रा आरोखि गरा असमियाफोर जायखौ होनना बुङो बिसोर माने अन्थाइ खुबै आरम्भ खालामबाय अन्थाइ खुबैनानै एखेबारे सुजित नार्जारिनि बे माबायाव नांदों आरोखि नाथांख्रियाव नांदों आरोखि उन्दैमोन ना सार बे उन्दैमोन बे समाव क्लास 10 फरायनाय बेनाव नांदों ओमफ्राय नांनानै बेथ' बेयाव सिरियास जाबाय मटरावनो ओरैसो गोग्लैबाय ओमफ्राय गोग्लैनानै बेखौ माबायावनो हजोंनो बेखौ ट्रिटमेन्टआव लांबाय आरो फार्स्टआव थारमाने नायबाय नलबारियाव लांबाय बेखौ टिउसननिफ्राय नलबारियाव लांबाय नलबारियावथ' बेनि माबाखौ हाया होनबाय जायाखिसै फार्स्ट ओरैनो माबानानै ओमफ्राय बेखौ बरपेटा सिभिल हस्पिटालाव लाबोदों आरोखि मोनाजों लाबोबाय ओमफ्राय मोनाजों लाबोनानै बे सिभिल हस्पिटालाव दोनफैबाय ओमफ्राय बेखौ सासे सेंग्रा बिजों एखे फरायनाय हायार सेकेन्डारि स्कुलाव फरायोमोन इन्दिबर होननाय आरोखि इन्दिबर होननाय बे गामिनिनो बेखौ नेहोबोबाय आनसलिक सेंग्राफ्रा मोननानै उनाव जोंथ' बयबो फैलायजोबबाय खबर गैया टेलिफनबो गैया माबो गैया बबाव मा जादों मा जायाखै मिथिया उनाव आंखौ सोरांसि आंखौ बे क'क्राझार आनसलिकनि सेंग्राफ्रा बे हारांगा बसुमतारी होननाय आरोखि बे सासे ओमफ्राय राजकुमार ब्रह्म बिसोर आंखौ खोमसियावनो आंखौ खोन्थाबाय आरोखि खोन्थाबाय बुंहैबाय माने सुजित नार्जारिया ओरैबायदि जाबाय अन्थाइ नांनानै दा माने हस्पिटाल दं बरपेटा हस्पिटाल ओरै आरोखि ओमफ्राय लगे आंबो माने ओंखारनानै सुजित नार्जारिनि बिमाखौ आं फार्स्ट लायग्रोबाय बेखौ लांफानोसै होननानै आरोखि बे समाव सार उपेन्द्र ब्रह्मआ बे समाव माबायाव दंफैयो क'क्राझाराव फैबाय बे माबानानै ओमफ्राय आन्दलनिफ्राय फैनानै रावबोथ' खबर गैया फोरसा फोरसि अनेक गारि लाखिजादों ओमफ्राय पुलिसफोरजोंबो आरोखि जेनेबा बबि मथर दंमोन बे समाव भारत माता
मटर दंमोन दा बेफोर लाखिजादों दा बिसोरो अबाव मा जादों रावबो खबर गैया उनाव बे बिमा बिफाखौ आङो लायबाय लायनानै आङो बिसोरखौ माने माबायाव ट्रेनाव थिखांहरबाय आरोखि बिमाखौ सुजित नार्जारि बिमा बिफाखौबो आं बे समाव सिखोथार लानानै थांदों बे रामेश्वर ब्रह्मनि बिनेश्वर ब्रह्मनि बर' साइन्स स्कुलनि गावथारनाय बिनेश्वर ब्रह्मआ बिनि फंबाय रामेश्वर ब्रह्मनि सिखोथारनि क'क्राझाराव हाबनायनि सिगांनो बे मिल दं बे मोनसे बेयाव थाब लानानै न'निफ्राय साइकेलजों फैबाय 8 किल'मिटार जायो आरो क'क्राझारसिम साइकेलजों फैनानै रामेश्वर ब्रह्मनिफ्राय सिखोथार लानानै आं बिनि बिमाखौ आं लायदों आरोखि ओमफ्राय धुब्रिगाजा गारिया बे समाव फुङाव फैयो बे समाव फ्राय माबायाव फैयोबो दै बे समाव 6टासोआव फैयो दै धुब्रि गारिया आं बेयाव थिखांहरबाय थिखांहरनानै आं माने आंथ' स्कुटार होनांगौ दंबायो आं स्कुटाराव होबाय आरोखि ओमफ्राय सानबाय दाना आंथ' थांनांगौ जायगायाव थांनोबो रेडिखा बे स्कुटाराथ' माने आं मा खालामो मा गारि दं बेसोरबो गारि गैया आं स्कुटारखौ लानानै आङो ओमफ्राय किशोर बसुमतारि होननाय सासे दं सिम्बरग'नि बेखौ लानानै आं डाइरेक्ट बरपेटायाव थांदों आरोखि स्कुटारजोंनो ओमफ्राय आं स्कुटारजों थांनानै आं ओजों बरपेटायाव थांबाय बरपेटायाव थांबा बिमा बिफाबो बे समाव सहैबाय बे समाव बिराद गाबुखु जाबाय बे समाव बे थैखाबाय बे समाव थैबाय आरोखि बे थैबाय ओमफ्राय इन्दिबरावबो खोन्थाबाय गैला थैबाय होननानै आरोखि बिदि जाबाय आरोखि ओमफ्राय आं डिसिजों रायलायबाय डिसिया जोंनो सुजित नार्जारिखौ माबानो थाखाय ट्राक गंसे मेनेज खालामना जोंनो हरदों आरो डिसिया पस्टमर्टम खालामनो मोनदों सार पस्टमर्टमखौ लोगो खालामदों जोंनो खालामबोखादों बरपेटायावनो पस्टमर्टम खालामनानै डिसिजों रायलायबाय जों ट्राक गंसे हरहोबाय ओमफ्राय सिकिउरिटि बर्डनो थिनबाय जोङो ओमफ्राय बे समावथ' बिराद माबाना जोंना ओमफ्राय सिकिउरिटि हरबाय ओमफ्राय जोङो स्कुटारजों फैफिनबाय आरोखि बिराद ट्राकजों फैबाय डेड बडिजों लोगोसे माने माबानानै माने सिकिउरिटि मोनसे एस्कर्ट फरायनानै फैबाय दा बिराद बारहुंखा अखा जों लोगो मोनदों आरोखि बारहुंखा लोगो मोनदों ओमफ्राय उनाव बे सिकिउरिटिबो आरोबाव बै बिजनि माबायाव बर्डाराव सिकिउरिटिया सोलायबाय बेयाव बिजनियाथ' क'क्राझार हाबबाय नालाय क'क्राझारनिफ्राय पुलिसखौ लानानै फैबाय जोंखौ लानानै जों मोनायावनो बेखौ सुजित नार्जारिखौ न'आव दोनहैबाय आरो बेनि गिबिसिन मुंख्लं बेनि फार्स्ट मुंख्लं बर' रायजो राजाफ्रा गिखांदोंना गिखाङाखैमोन ना इन्सपायार जादोंमोन दा गियाखै बेनो माने जावरिखांनायनि मोनसे थुलुंगा होदों आरोखि बे गावनि जिउखौ बावनानै बे आलादा रायजो सोरजिनो थाखाय मोनसे थुलुंगा बे होलांदों आरोखि स्ट्रंसिन जादों बर'फ्रा बयबो जावरिखांदों बयबो फाग्ला बोदों आरो सेंग्राफोर बयबो बिराद जावरिखांदों आरो अननायबाय बुथार जाबाय नालाय बेनो बे मोनसे इन्सपिरेसननि मोनसे बे घटनामोन आरोखि बे सुजित नार्जारि थैनाय आरोखि दा बेजों बिराद थुलुंगा मोनदों जावरिखांदों बांसिन रावबो गियाखै सार गहपुराव जानाय जाथाया माबोरै जायामोन बिनि उनावनो सार गहपुरनि जाथाय जानायनि उनावनो ट्राइबेल टकआ जागायदोंमोन नंगौ मा रोखोम जानानै थाङोमोन सार जेरै सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ एबसुजों रायलायनो गोनां जालायलायनाय दा आन्दलनाबो बिराद गोथौनिफ्राय गोथौ जाबायमोन स्ट्रं जाबायमोन बे समाव माने जिरन गैयै आन्दलन नायथ'आरो सब समाय बन्द डिक्लेयार रेगुलार खुनु जिराय गैया मासावनो खननै खनथाम जायो मोनसे प्रग्राम लाबाय थायोमोन बर'फोर फिल्म ब्रह्मआ ओरैबायदि प्रिपेयार जानानै फैखानाय बे आन्दलनखौ बोरै खालामलांनो बिनि प्रिपेरेसन दंखायोमोन दाउथे आन्दलनाबो बिराद स्ट्रं जाबाय जेरैबो बिराद मोजां जाबाय गोगोम जाबाय जेब्ला गहपुराव माबा जायो मासाकार जायो गहपुराव मासाकार जायोब्ला गहपुरनि बर'फोरखौ बै समाव माने बयरावथ' बायदि ट्रिटमेन्ट खालामफायोमोन आरोखि हारसाफ्रा आरोखि असमियाफ्रा बिसोर एनक्रजार्स बिसोर बाहेरानिफ्राय फैनानै बेयाव हा लाफैदों हा सेन लाफैदों हादानायाव फैदों हाग्रायाव फैदों बिसोर सैयामोन आरोखि बर'फोरखौ आरोखि बिसोरखौ अनेक समावनो बिसोरो एटाक खालामदों गाग्लोबबोदों बेबायदिनो ओमफ्राय गहपुराव बिदिनो 6 आगस्ट 1990 6 आगस्टआव गहपुराव बिराद मासार खालामबाय बर'फ्रा बे समाव ककिला बाजाराव रिलिफ केम्पआव थाहैनो जाबाय ककिला बाजार रिलिफ केम्प बर'फ्रा आलाय सिलाय जाबाय जोंबो बेबायदि थांदों जोंबो माइरं थाइरं गाननो जोमनो जि जोंबो लानानै थांदों जों थांदों ओमफ्राय बर'फ्राबो गावबो थांदों ओमफ्राय बर'फ्रा बे समाव गैया बर'फ्रा थाङाखै बे समाव सानसुमा बर' बसुमतारि बे थांदों जों थांदों बे समाव ओमफ्राय बे जेब्ला माबा हैयो बिराद बिनि सायाव बिराद मिडियाबो हाइलाइट जाबाय बर'खौ गाव होथारनाय गाव माने होनाय बर'खौ बुथारनाय मानाय हाइलाइट जानायनाव बेबो मोनसे इम्पेक्ट गोलैदों आरोखि सेन्ट्रेल गभर्नमेन्टआव ओमफ्राय बिनि इम्पेक्टआवनो जोङो ट्राइबेल टकबो मोनदों आरोखि फार्स्ट ट्राइबेल टकखौ जों मोनदों 28 आगस्ट 1989 मोनदों आरो जों सार माने बै गहपुरनि जाथायनि थाखायनो माने सावरायनो गोनां जादों जादों जों बेखौ बुंनांगोन आरोखि माने 1989 6 आगस्टआव जि रायट जाबाय बर'फोरखौ होबाय बिनिनो मोनसे माबा फिथाइ हिसाबै बेखौनो गुरुत्व होनानै भारत सरकारा जोंखौ रायलायनो होदों ट्राइबेल टकखौ खालामदों आरोखि बे जाबाय माने 28 आगस्ट 1989 आरोखि 28 आगस्ट 1989 माने 89आव ट्राइबेल टकआ जाबाय फार्स्टआव बे जादों आरोखि ट्राइबेल टकआव उपेन्द्र नाथ ब्रह्मआ माबायदि दैदेनदोंमोन बेथ' आंथ' सिङाव दंमोन उपेन्द्र ब्रह्मजों जों बुरजा मानसि थांदों बे समाव बाहागो लानो बुरजा माने एबसुनि लिडारफोर बिपिसिनि लिडारफोर थांदों ओमफ्राय इभेन बे समाव साख्रि आवलाफोरबो दंमोन एबेब अल बड' एमप्लयिज फेडारेसन होननाय बेबो दंमोन बाहागो लादों जेब्लानो
टक्सआ स्टार्ट जानो नागिरो उपेन्द्र ब्रह्मआ बे समाव माने इन्डियान माने वेलफेयार मिनिस्टार डक्टर राजेन्द्र कुमार बाजपेयी बेखौबो एड्रेस खालामनानै रिकुवेस्ट खालामदों बे बुंदों बे जे जोंनि आन्दलनखौ एजि माने गभर्नमेन्टआ क्रास खालामनो थाखाय माने गोबां मानसि गावथारदों बुथारदों माबायाव गहपुराव बे बाथ्राखौ बे बुंदों बे आरो बुंखायाव गेंग्रेब खालामदों बे बाथ्राखौ बुंदों बे 10 जन बर' हिनजावखौ गेंग्रेब खालामदों एजि सरकारनि दिनाव पुलिसफ्रा बे बाथ्राखौ बुंदों आरो गोबां मानसि बुथारनाय बे रेफारेन्सखौ लाबोदों आरोखि फरायनाय सुमफ्रामारिखौ जेनेबा बुथारनाय एखेबारे बुयै बेखौ थानाव 7 दिनसो बुनानै बुथारथारनानै बेखौ ब्रह्मपुत्र दैयाव गारहैदों आरोखि फरायनाय सुमफ्रामारिखौ दा बेबायदि बिराद इन्सिडेन्सखौ बे बुंदों आरोखि बुंनानै दा मोनसे एपिल खालामबाय जे बैसोर मानसि जायखि माने पुलिसजों गावथारजानाय बुथारजानाय बिनि दुखु हिसाबै 1 मिनिट माबा खालामनो थाखाय आरोखि कन्डलेन्स खालामनो थाखाय आरोखि ओमफ्राय 1 मिनिट कन्डलेन्सबो खालामनाय जाबाय बे समावनो ओमफ्राय कन्डलेन्स खालामनानै दाना एड्रेस खालामबाय डक्टर राजेन्द्र कुमार बाजपेयीआ जाहाथे टक्सआ खोब पिसफुलि जायो मोजां जायो बे खोथा बुंबाय आसा खालामो बे टक्सनि गेजेरजों जों सलिउसनखौ दिहुननो हागोन बे बाथ्रा बुंदों बेयावनो बर'फोरनि उपेन्द्र ब्रह्मआ ओरैबायदि स्ट्रंलि बुंदों बे समाव फार्स्ट समाव बे एपिल खालामदों डक्टर राजेन्द्र कुमार बाजपेयीखौ अनारेबल मेडाम बे टक्सआव आसामनि डिजिपि दं डाइरेक्टर जेनेरेल पुलिस सुब्रमण्यम स्वामी बे एन्टि बर' अफिसार बियो बेखौ बुंदों आरोखि ओमफ्राय बियो जुलाइ मासनि 12 तारिखआव 1989 नि जुलाइ मासनि 12 तारिखआव बेयो सानडे मेगाजिनाव बे मोनसे स्टेटमेन्ट होदों आरोखि डक्टर सुब्रमण्यम स्वामीआ बड'सार एक्सपार्ट दखायथि नाम आरोखि दा बड'सार एक्सपार्ट दखायनायनि बे रागा जोंनानै बे बुंदों बेबायदि अफिसारा बे टकआव थानो मोना हि शुड बी माने आउट फ्रम दि माने टक्स होननानै बुंदों आरोखि बेखौ आउट खालामनांगौ सार आउट जादों उनाव बे ओमफ्राय बिदि बुंबाय माबा राजेन्द्र कुमार बाजपेयीआ रिकुवेस्ट खालामबाय जे माबा नाङा माने बिदि एथ' आउट खालामनाय माने बाथ्रा नाङा दा बे गावनो क्लेरिफिकेसन होदों आरोखि माबायाबो माने सुब्रमण्यम स्वामीआबो आरोखि बे बुंनो गोनां जादों बे जे आं एन्टि बर' आं खुनु दिन नङा आं बिदि बुङाखै बे खोथा बुङो बे आं बिदि बुङाखै आं एन्टि बर' आं बर'फ्रा रेसपेक्ट खालामो बर'फ्रा सिम्पल जाथि बर'फ्रा अनेस्ट जाथि होनना बे बुंनो थगाव अब्ला नोंथाङा मानो खालामथाराखै बे खोथा बुंनाय जादों आरोखि नोंथाङा मानो खालामथाराखै बे खोथाखौ बे सोंनाय जादों आरोखि जेब्ला आं बेखौ मोनसे टाइम मोननाय जायासै आं बे खोथाखौ आं बुङाखै माबानिफ्राय कट खालामना बुंदों आं बेखौ मिथिया दा आं बे खोथाखौ आं बुङाखै आं बर'खौ अनेस्टलि जाथि आं रेसपेक्ट खालामो सनमान होयो बे बाथ्राखौ माने सुब्रमण्यम स्वामीआ बेयावनो एपलजि बिनांदों बे थगावनो एपलजि बिदों बे ओरैबायदि स्ट्रं फैना ओमफ्राय लोगोसे जोङो माने मोनसे माबाबो होदोंमोन स्टार्टिंनिफ्राय बिराद हट जाखादों आल'सनाया बिराद हट ओमफ्राय जेब्लानाखि दै लोंनो माबानो होदोंमोन जोंनो रिफ्रेसमेन्ट थाखाय माबा होदोंमोन उपेन्द्र ब्रह्मआ रिकुवेस्ट खालामदों रावबो दै गरसे लोङा आरोखि ओमफ्राय बे बुंदों माबाखौ राजेन्द्र कुमार बाजपेयीखौ बोले मेडाम जों बे आसाम भबनाव जिरायनानै जों एजिपि सरकारनि एरेन्जमेन्टनि जों थरथिंसे दै लोङा बुंदों आरोखि बिथांमोना जुदि बर'फोरखौ अनोब्ला जों जुदि दै होदोंब्ला गहपुराव मानो मासार खालामा बे गहपुराव मानो जेबो जायाखै बिसोरलाय गहपुर माने मानसिफ्रा गासिबो लेंगुवेजिं देट लेंगुवेजिं गहपुरनि मानसिफ्रा बिसोर दा रिलिफ केम्पआवसो दं बिसोरो हाजार हाजार मानसि रिलिफ दं ककिला रिलिफ दं माने अरुणाचलनि गभर्नमेन्टआ जुदि अनामब्ला बर'आ थैजोबसिगोन गासिबो दा जों बिसिनि दै होनाय जों बर'थिंबो जों लोङा बेखौ गासिबो रिटार्न खालामजोबनांगौ माने उपेन्द्र ब्रह्मआ रिफिउस खालामदों आरोखि बे दिना फार्स्ट टकमोन बे 28 आगष्ट 1989 आरोखि बे फार्स्ट टकमोन बे ओमफ्राय डक्टर राजेन्द्र कुमार बाजपेयीआ रिकुवेस्ट खालामदों नोंसोर आंनि फिसानि समान होनना बुंदों आरोखि आं रिकुवेस्ट खालामबाय आं बेखौ एजिपि बिसोर होनाय आसाम गभर्नमेन्ट होनाय दालासै आंनो बेखौ होबाय आंनि खर'जों आं होनसै बे बुंदों आरोखि बे ओमफ्राय थेवबो बर'फ्रा बुंदों मेडाम जोंखौ एक्सक्युज खालाम जों बे आसाम भबनाव थानानै जों बे जायगायाव दै लोङा गरसेबो जों जेबो जाया एखायनो रिकुवेस्ट खालामनाय बुंना लाखाथारबाय दैबो लोङाखसै जेबो मावाखसै बेबायदि टक ओरैबायदि हट टक जादों आरोखि ओमफ्राय जोंखालि टक्सआव नांलायनाय जाबाय बेहा बुंजोबबाय बे नोंसिनि एजिपि सरकारनि दिनाव माने 10 जन माने बर' माने हिन्जावफोरखौ रेप खालामदों बुमखायाव जानुवारि माने 1988 आव 25 आरो 27 तारिखआव बे बाथ्राखौ बिराद बुंदों फरेन सुमफ्रामारि गावथारनाय बे बाथ्राखौ बुंदों ओमफ्राय गोबां मानसि दङ गावथारजानाय बे माबाखौ टक्सआव बुंदों आरोखि एजिपि आइदिखालि एखे सिरि जेबो बुङाखै बिसोरो जेबो बुङाखै बिसोरो दा माबायदि सलुसन नागिरदों बिसोरो दिनै टक जाबाय माबायदि सलुसन खालामनो हादों स्पेल आउट प्लिज बुं बे बाथ्रा बुंदों नोंसोर माबोरै सलुसन खालामनो हादों बे जादों आरोखि बिथांनि देहाया अब्ला माबायदिमोन सार बे समाव बुंनाय जानोसै आरोखि बे समाव बर'फोरनि देहाया गाज्रिमोन जोङो बे जे बेराम जाबाय मा समाव सार फोरमान मोनामोन जे बेमार जाबायमोन होननानै बेमार जादों होननानै फोरमान मोननाया जोङो बे टक्सनि साननै सिगाङावसो जों मोनदों आरोखि टक्सनि साननै सिगां 28 तारिखआव टक्सआ जादों 89 आगष्टआव ओमफ्राय 89 औ नंगौ 28 तारिखआव टक जादों ओमफ्राय बिनि सिगां जोङो 26 तारिखआव जों खबरखौ मोनदों आरोखि 26 तारिखआवसो 26 तारिखआव खबर मोननाय खारन जाबाय बड'फा उपेन्द्र ब्रह्मआ भेलाराव ट्रिटमेन्ट खालामजागासिनो दंमोन बे ट्रिटमेन्ट खालामजाब्ला बेखौ नायनो थाखाय रबिराम ब्रह्मआ थांदों आरोखि थांनानै नायनानै बे फैदों
26आव फैदों बे दिल्लीयाव जों बे समाव माव दंमोन माने बेनार्जि लज होनायाव जों थांब्ला उपेन्द्र ब्रह्मआ जों बांसिनानो बेनार्जि लज थायोमोन आरोखि बेनार्जि लजआव जों दंमोन ओमफ्राय बेयाव थाब्ला माने माबाया रुपेन्द्र ब्रह्मआ खोन्थाबाय जोंनो खोन्थाबाय आरोखि जे बड'फा उपेन्द्र ब्रह्मआ केन्सार जाबाय बे खोथाखौ जोंनो खोन्थाबाय आरोखि जे बेखौ जों जै खोनादों ओरैबायदि बे माने जों जायफोर दंमोन बिराद बुरजा दंमोन बेयाव बेनार्जि लजआव बयबो गाबगु जाबाय बिराद दुखु जाबाय खोनानानै सारप्राइज आरोखि जों जेखौ खोनाफेरनो सानाखैमोन खोनाबाय जों लोमजादों होननानै जों मिथिगौ लोमजादों खिन्थु बिदि बेमार जादोंना जों मिथियाखैमोन बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि खुगानिफ्राय माबायदि ओंखारामोन जेला बे गाव बेमार जाबाय होननानै मिथिनाय समाव बेखौ जोङो बेनिफ्राय जेबो माबाखौ ना नोंसोर खोन्थायाखैमोन सार रावबो खोन्थाखै बेनो इभेन बिदिनो थाफाग्रा अनित ब्रह्मआ बड'फा उपेन्द्र ब्रह्मजों स्टार्टिंनिफ्रायनो दङ थाफादों थैजासिम थाफादों बे आरो इभेन माबायाबो दंमोन तरुन मुसाहारि होननाय बेबो दंमोन नोंसोर सार दोनखोमानानै दोनथारदों बे बेमार जानाय बिसोरबो मिथियाखै बिसोरखौबो दोनखोमानानै दोननाय जादों आरोखि खिन्थु जेब्ला हामाखसै बेमारा हामथाराखसै अब्ला आं अनितनिफ्राय सोंजोब्बाय आरो ओमफ्राय अनितआ सोंदों आरोखि बले मा जादों बेथ' हामाखसै मानसियाबो हामथाराखसै खानायबो बुलांजोब्बाय दा मा जाखो जादों उनाव बेखौ माने डाक्टरा खोन्थादों आरोखि बे कार्सिन'मा सेल कार्सिन'मा होनदों आरोखि सेल कार्सिन'मा माने केन्सार आरोखि बे मेडिकेल टार्माव कार्सिन'माखौ केन्सार दं जायो सेल कार्सिन'मा जादों होननानै अनितनो खोन्थादों आरोखि दा बेनिफ्रायनो मिथिबाय केन्सार जादों ओमफ्राय बेयावनो बे रुग्राम जेब्ला थाङो बेनो माबाया खोन्थादों आरोखि खोन्थाबोबाय उपेन्द्र ब्रह्मनो औ माबाया अनितआ रुग्राम खोन्थाबाय आरोखि ओमफ्राय खोन्थानानै माबाया रुग्राम ब्रह्मआ जोंनो खोन्थाबाय जों ओमफ्राय मिथिदों आरोखि दा बिराद गाबु जाबाय बिराद बयबो दुखु जाबाय जोंथ' साननो हायाखै बिदि जाबाय आरो बे समाव केन्सार जाब्लानोथ' बयबो सानो उफाय गैया केन्सार हेज नो एन्सार बिदिसो नालाय थैगासिगोन बिदि मोनसे भाब बयबो थायो आरोखि दा बिदिमोन ओमफ्राय आंनो रुग्रामा बुंबाय जे आंखौ बुंदों नार्जारि नोंथां दुखु दाजासै बे फैब्ला बेथ' फैगोन थ'खौ बाहागो लाफैगोन बे मानसिया बिराद उइकथार दा बेखौ माने माबायाव गाइड खालामगोन गभर्नमेन्ट मानसिया गाइड खालामगोन आरोखि बेखौ सेकेन्ड टकआव बाहागो लानो हाबाय फार्स्ट टकआव बाहागो लादों बे सेकेन्ड टकआव सार बे सेकेन्ड टकआव बाहागो लादों बे ओमफ्राय फार्स्ट टकआव बाहागो लाबाय बाहागो लानायाव बेखौ माने माबाया सुमन्त होननाय सासे माबा दं आरोखि बे गाइड खालामदों आरोखि माने आइबि सेन्ट्रेल आइबि आरोखि बे नर्थ इस्ट रिजननि बे इनचार्ज आरोखि डाइरेक्टर इनचार्ज बे सुमन्त होननाय बे दायथ' लादों ओमफ्राय दायथ' लानानै बेखौ माबाव दोनफैदों आरोखि बे एएमसिनि खाथियावनो मोनसे माबा दङ हटेल दं सर्टास हटेल होनना बुङो आरो अब्ला सार बे टपिक्सखौ होनग्रा जाखाबायमोन ग्रिन पार्कनि सर्टास हटेलाव बेखौ माने दोनफैदों आरोखि ओमफ्राय आंखौ माबा बुंबाय रुग्राम नार्जारि नोंथां रुग्राम ब्रह्मआ नार्जारि नोंथाङा माबा बड'फाखौ एयारपर्टआव रिसिभ खालामनांगौ फैब्ला नोंथांखौ लिंहरदों होननानै ओमफ्राय खिन्थु खबरदा रावबो दुखु जानो नाङा दुखु दा खालाम बिनि सिगाङाव होनदों बे मिथिया जों सोंदों आरोखि रावबो खोन्थाखै होनदों आरोखि रावबो खोन्थाखै बिदिनो दुखु जानायथ' दा देखायथारनानै बुंदों आरोखि ओमफ्राय आं बेखौ लोगो लायबाय लोगो लानानै आङो एयारपर्टनिफ्राय लोगो लानानै बेखौ सर्टास हटेलाव ग्रिन पार्कनि सर्टास हटेल बे जों थाबैबाय आरोखि आं दाबो गोसोआव दं बेफोरखौ आरोखि सावरायनाय समाव सार उपेन्द्रनाथ ब्रह्मनि गोसो गोरबोआव माबायदि आसा दंमोन सार बिराद स्ट्रं बेनाव खुनु उइक गैया आरोखि बे जे गावजे केन्सार जाबाय बेखौ आं सानो बे मिथिखादों आरोखि गाव मिथिखाबाय मिथिबाय थेवबो रावबो खोन्थाखै बे ओमफ्राय ओरैबायदि दुरबलबो खोन्थाखै बे ओरैबायदि स्ट्रं बिनि गोसोआ देहा जायाबाबो जादों बायदि देखायनाय औ बिराद गोरा आरोखि ओमफ्राय मोनसे खोथाखौ आङो रेफारेन्स लाबावनोसै इनफरमेसन थाखाय आरोखि जोंहा माने 1989नि 15 आगस्टआव केलकाटायाव टक जादों आरोखि केलकाटायाव एबसुनि एक्जिकिउटिभ मिटिं आरोखि केलकाटायाव एभन गेस्टआवथ' थादों आरोखि बे समाव ओमफ्राय बयबो थांबाय आंबो थांदों 1989नि 15 आगस्ट जेब्ला एभन गेस्टआव थादों आरोखि एक्जिकिउटिभ मिटिं एबसुनि दा बे समाव उपेन्द्र ब्रह्मनि खानाया गुबाय आरोखि खानाय गुनाय बे समाव केम' खांबाय आरो आरो बेयाव अपारेसन जाखांबाय बिनि सिगां बे अपारेसन जादों आगष्टनि सिगांनो बेयो अपारेसन जादों आरोखि बिनि अपारेसना टेस्टिसमोन आरोखि माने केन्सारा बिराद टेस्टिसाव जादों आरोखि टेस्टिस अपारेसन जादों फारसे माबाखौ गारनांबाय टेस्टिस अपारेसन ओमफ्राय केम' इन्जेकसन होबाय खिन्थु होमब्लाबो मिथियाखै थरुनाबो मिथियाखै अनिताबो मिथियाखै बिदि खानाय गुलांबाय मानो बुखो मिथिया रावबो बिदि एक्सपिरियेन्स गैया ओमफ्राय बियो माने बाथरुमाव हाबनानै आयना नायनानै गाबखुमायो उपेन्द्र ब्रह्मआ बे खोथाखौ माबाया आंनो खोन्थाबाय थरुना आंखौ बिगुमै होनोथ' बियो गुमै दावराव बे उपेन्द्रखौ माबा लांदोलै बुजायना गालांदो आफादगिरियाव बुजायना गालांदो बे माने बाथरुमाव हाबैबाय गाबखुमायोलै नामदारि ओमफ्राय आंथ' सानो मा जाखो जोंथ' बुजिया बे समाव केम'ब्ला जे खानाय गुयो जों बेखौ मिथिया बे समाव दा खानाय गुजोब्बाय मानो खानाय गुहो जों बेखौ मिथिला सोंबो हाला बेखौ जों मा बुजायनो ओमफ्राय बे गाबखुमायो खिन्थु आं थांब्ला बिराद फ्रि जों थांब्ला फ्रि देखायो आरोखि जेबो जायाखै जेनेबा बिराद गोरा आरोखि बियो ओरैबायदि गोरा मानसि बियो माने बिहा जे माबा मोनसे जादों नों जेबो हमा बेखौ आरो नोंखौ माने दुरबल जानायखौ
बे लुबैयो आरोखि बेबायदि जोङो बेखौ 15 आगस्टआवनो खानाय बुनायखौ जों लोगो मोनदों 19 माने 89 15 आगस्ट एक्जेक्टिभ मेलाव आरोखि बे ओमफ्राय जेब्ला फार्स्ट स्ट्रक जायो 1989नि आगस्टनि 28 थारिखआव अब्ला बे बिराद स्ट्रंलि बाहागो लाबाय ओमफ्राय स्ट्रंलि बाहागो लानानै प्रेस मिटबो खालामदों बे प्रेस क्लाबाव प्रेस मिट खालामदों बे बुंदों आरोखि बे आं बे माबायाव भाइरेल जादोंना बे भाइरेल जानायाव आं बेखौ आङो लानाय बेखौ केमेराफ्रा आं बांसिन लादों आरोखि बे समाव माने आं बे माबानिफ्राय गल्ड मार्केटनिफ्राय आङो माबाफोर लांनानै केमेरा लानानै बिसोरखौ लाहोदों आरोखि माने जोंहा बे समाव साननाय मोनसे दंमोन जे उपेन्द्र ब्रह्मआ थानायब्ला थैसिगोन केन्सार जाबाय बे साननाय दंमोन ओंखायनो बिनि जाहाथे माबाफ्रा मेमरिफ्रा थालाङो ओंखायनो आं बेखौ लानानै बेफोर केमेरा माबाखौ लानानै खालामनाय जादों आरोखि खालामदों बे समाव बिराद गोनां गोनां दं दे इभेन रिपर्टारफ्रा माबामोन आरोखि बेखौ माने टफि हमनाय जानायखौ सोंदोंमोन आरोखि नों मानो टफि हमो नोंनि खानायखौ मानो बुखो बेखौ सोंदों आरोखि नाव आं बेखौ आं माने खानाय दानो गरमखाय खानाय माबादों बिदि रिप्लाय होयोमोन आरोखि बे ओमफ्राय बिराद सोंमोन नोंनि आन्दलना माबायदि जागोन मागोन नों जंगि आन्दलन खालामदोंबा औ डेफिनेटलि बे आन्दलन जंगि जागोन नों आर्म स्ट्रागल खालामना नो नट डेट रिप्लायफ्रा बे आरोखि ओरैबायदि बुङो गोरा गोरानो ओमफ्राय आर्म स्ट्रागल खालामगोन नामा नों होनब्ला नट डेट होनब्लाथ' बोरै माने माबा जागोन नोंनि आन्दलना जंगि जागोनब्ला मास माने मुभमेन्ट जागोन आरोखि बयबो रायजो राजाफ्रानो ओंखारबोग्रा आन्दलनाव बेनि खोथा बुङोमोन आरोखि ओरैबायदि रिप्लाय होनो हागौमोन बे ओरैबायदि गोरोंमोन मानसि बे समाव आरोखि बिनि एन्सारफ्रा बिराद माने गोसोआव लाथावथाव आरोखि ओमफ्राय बे समाव आं मोनसे खोथा बुंसै माखासे रिपर्टारफ्रा बिदि सोंलाबायोमोन आरोखि बिदिनो बे टफियाव दांलायनानै नों बे टफियाव सिलाय लाखोमायो नामा माखौ सोङोमोन आरोखि बेनाव माने खानाय बुखो मानो माखो नेगेटिभसो सानोमोन औ सोङोमोन ओमफ्राय बे सोंनायाव जों रागा जोंमोन आरोखि ओमफ्राय जेब्ला प्रेस मिट जोबखाङो जों जोबब्ला आं उपेन्द्रखौ बुंदोंमोन आरोखि बेखौ आरोखि बे रिपर्टफ्रा मोजां नङालै बिसोरो माबा जानला कुइसन खालामो ओरै होनोमोन आङो बे बुङोमोन आरोखि बिनि रिप्लाया मामोन बिदि नङाब्रा होननांगौमोन बे बिदि नङा कुइसनसो खालामनांगौ मोजां जादों कुइसन खालामनाया डाउट दंब्ला जों क्लियार खालामनो हायो ना मोजां जादों कुइसन खालामनाया मोजां जादों कुइसनसो खालामनांगौ बे नुवाखै नों कुइसन खालामै मानसिफ्रा बे रिपर्टारफ्रा बिसोर कुइसन खालामाखै बिसोर मोनसेबो लेराखै बिसोर फ्रि कुइसन दंखायो ओरै आरोखि ओरैबायदि मोजां बिनि माबाया साननाया पजिटिभखा आरोखि कुइसन खालामनायखौ रागानो गाज्रि कुइसन खालामनायनि बे मोजांसोलाय आरोखि कुइसन खालामनो नङाब्रा कुइसनसो खालामनांगौ बे कुइसन खालामनाय मानसिफ्रा नंखाय फ्रि कुइसन दंखायो बिसोर जेबो लिरनो माबसो होननानै दा जों बुंनो सकबायना क्लियारेसन होनो सकबायना बिराद मोजां आरोखि बेबायदिनो आरोखि बे टक्सआव जायनाखि जोबखांनानै प्रेजेन्ट खालामदों बेखौ आं बेखौ लाबोदों ओमफ्राय बिनि उनावबो ओमफ्राय अशक जात्रि बासिनायाव रायजो राजाफोर थांदोंमोन बिराद बुरजा एबेबनि अल बर' एमप्लय फेडारेसन थांनाय ओमफ्राय बिपिसिन थांनाय बिराद बुरजा थांदों आरोखि बे थांग्राफ्रा अशक जात्रिनि बासाव थादों आरोखि गभर्नमेन्ट मिडियाबो दोनदों बेयाव दोनब्ला गावनो बेयाव फैनानै प्रेस मिट खालामफैनाय उपेन्द्र ब्रह्मआ बेसेबां टकसिम सार बियो फिफ्थ राउन्ड टकसिम थादों बे फिफ्थ राउन्ड टकसिम थादों बे उपेन्द्रआ मोनसेयाव थायाखै फर राउन्ड थायाखै बे फर राउन्डआव बे केमनिसन दंमोन बेयाव थानो हायाखै खिन्थु फिफ्थ राउन्डआव बे थादों 1 2 3 आरो फिफ्थ बेयाव थादों फिफ्थ राउन्डसिमाव देहाया जाथा खालामोन देहा बारा जाद्राय नङामोन मोजाङै दंमोन आरोखि बे समाव माने बे समाव बेमारा माने बाराद्राय हामाबो ओमफ्राय बाराबो जाद्राया बेबायदि खिन्थु जेब्ला केमनिसन होयो बे समाव एफा राखाङो बिदिमोन आरोखि ओमफ्राय मोनसे खोथा बुंनो नों बे फार्स्ट राउन्ड टक जेब्ला माबा बे अशक जात्रिनि बासाव अशक जात्रिनि बासाव गावनो फैनानै बेयाव माने पाब्लिकखौ जोंनि रायजो थांनायाव एड्रेस खालामदों आरोखि बेयावबो बुंदों आरोखि आं बेखौ माने माबा भिडिअ खालामदोंमोन बे बुंदों आं थांना थासान्दि नोंसोर जेबो सिन्था खालाम होनना बुंदों आरोखि पुलिस बिथोराव नोंसोर जेबो सिन्था खालाम आं दं पुलिस बिथोराव ओरै होनना बुंदों आरो गावजों गाव दानांलाय खुनु इन्सिया खालाम लिडारशिपखौ मानिनानै सोलि बे बाथ्राखौ बे समाव बे बुंदों आरोखि बे माबायाव अशक जात्रिनि बासाव बयबो दङ बयबो मिथिगौ बे खोथाखौ लिडारशिपखौ मानिनानै सोलि लिडारशिप सायाव दाउट दा खालाम आरो आं थैना थासान्दि नोंसोर जेबो सिन्था खालाम पुलिस बिथोराव बे बाथ्रा बुंदों आरोखि बेबायदि आरोखि दा नों दहाय सोंनाय बायदि बे माबाय राउन्डसिम बाहागो लादों होननाया बे फिफ्थ राउन्डसिम बाहागो लादों बे फर्थ राउन्डआव बे थानो हायाखै बे केमनिसन जादोंमोन ओमफ्राय बे सेकेन्ड थार्ड बे थादों आरो सेकेन्ड थार्ड फिफ्थ राउन्डसिम जेब्ला थायो जों फार्स्टआव टक जानांगौब्ला बड'फा उपेन्द्र ब्रह्मआ आंखौ थिनदोंमोन जे नोङो माबाखौ न' भारा लादो दिल्लीयाव जों दिल्लीयाव फैब्ला थाबैनो थाखाय आरोखि हटेलाव थानो हायो मा बेखायनो बे माबाखौ खेलगाव मोनसे न' भारा लाना थादोंमोन बे सुबुंसा मुसारिमोन दंमोन बे समाव डक्टर सुबुंसा मुसारि दंमोन ओमफ्राय दस्राफोर थादों बेयाव बे आरोखि ओमफ्राय जोङो सेकेन्ड राउन्ड जेब्ला माबा जायो खेलगाव मोनहै खालामनाय जादों थार्ड राउन्ड जेब्ला जायो थार्ड राउन्डबा खिन्थु बड'फाया बे न' भाराखौ सोलायहोदों आरोखि सोलायबाय न' बिगुमाया नांगौ होननायखाय जों न' भाराखौ सोलायनानै बेखौ माबायाव जनकपुरियाव लांदों आरोखि डि ब्लकआव लांदों आरोखि दिल्लीनि जनकपुरियाव डि ब्लकआव जों न' भाराखौ लायदों आरोखि बेयाव बे थार्ड राउन्डआव बे थादों आरोखि बेयाव थादों आरोखि थार्ड राउन्डआव बे फैदों बड'फा बेयाव थानानै टक्सआव बाहागो लादों ओमफ्राय फर्थ राउन्ड जेब्ला जायो फर्थ राउन्डआव बे माने खेमनायखाय बे फैनो हायाखै फर्थ राउन्डआव जेब्ला फिफ्थ राउन्ड जायो फिफ्थ राउन्ड जेब्ला अब्ला बे मावनो जनकपुरियाव थानानै डि ब्लकआव थानानै बे फिफ्थ राउन्डखौ बाहागो लादों आरोखि
ओमफ्राय जेब्ला फिफ्थ राउन्ड जायो फिफ्थ राउन्ड जानाय समाव बे समसिम जोङो बेखौ बाहेरायाव लांनो थाखाय बड'फा उपेन्द्र ब्रह्मखौ आमेरिकायाव लांनो थाखाय जों रेडि जाबायमोन आरोखि माने भेलरनि जायनाखि डाक्टर बिसोरबो आमेरिकान डाक्टरजों एक्सपार्टजों रायलायदों आरोखि रायलायनायावबो बुंदों माने आमेरिकाना जे किउरेबोल बेमारा थाबब्लाबो ओरैनो आरोखि थाबब्लाबो बे बाथ्राखौ बुंदों आरोखि ओमफ्राय थाबब्लाबो होननायखाय जोङो बेखौ थाब लांनो थाखाय जोंबो एखरे बिसा खालामबाय बिनि बिसा खालामबाय खिन्थु बिसाखौ 6 मास नाखौल' मोनदों आरोखि सार सावरायफुनाय समाव बेबायदि गोजानावहाय ट्रिटमेन्ट लाहैनो नागिरनायाव उपेन्द्रनाथ ब्रह्मआ एक्साइटेडमोन ना टकखौ गारालासे टकखौनो कन्टिनिउ खालामबाय थानो गोसो जादोंमोन बे टकखौ कन्टिनिउ खालामबाय थानो गोसोमोन बेयो टकखौ कन्टिनिउ खालामबाय थानो गोसोमोन टकखौ गारना बोरै थांनो बेमोन आरोखि ट्रिटमेन्ट जों बुंबायदोंमोन नों बाहेरायाव थांदिनि होननानै ओमफ्राय फैसा थाखानि खोथाखौ सिन्था खालामनाङानो होननानै बुंदोंमोन जोङो फैसाथ' दंखाजोबो फैसाखौ बिराद सिन्था खालामोमोन बे फैसा दंना गैयालै दावराव आंनाव सोंबाय थायोमोन नों सिन्था खालामनानै फैसा मेरला दं जोंहा आं बुङोमोन आरोखि आं बेखौ खुनु बे माबाखौ बिनि माने माबाखौ लाबोआमोन आरोखि प्रब्लेमखौ आरोखि जोंहा बिदि प्रब्लेम गैया बिराद थाखा दं जोंहा आं बुङोमोन आरोखि आं गैयिबायदि देखायथारामोन ओमफ्राय जों थांनायखौ रेडि जाबाय थांनानै जेब्ला टक्स जानोसै हजों फैफिननाय बायदि मोनसे बे लं डिउरेसननि बिसा खालामनो बे लुबैदों आरोखि खिन्थु जोंनो 6 मासल' बिसा होदों आरोखि ओमफ्राय बे गावनो गोसो माबा जायाखै गोसो बायबाय बे 6 मासल' बिसाखौ लानानै मानो थांनो जुदि आंनि बेमारा जुदि हामाब्लानो बेयाव थाबाय थानांगौब्ला जों माजों फैफिननो बेखौ बे बुंदों ओमफ्राय बि माने बिजा एक्सटेनसननि थाखाय माने नाजानाय जादों आरोखि एक्सटेनसननि थाखाय ओमफ्राय फिफ्थ राउन्ड टक जानाय समावनो बे नाजानाय जाबाय थादों आरोखि ओमफ्राय ड्रेसबो बायजोब्बाय थांनो होननानै ड्रेस बायखाजोब्बाय ओमफ्राय बायनानै जों माने कट आमेरिकाथ' गुसु नालाय टफि कट बायजोब्बाय गावबो गानलायलायबाय जोंखौ खोन्थालायबाय जाबायना होननानै सोंदों आंखौबो जाबायना जाबाय दे होननानै जों बिराद बयबो खुसि जाबाय आरोखि हासि खुसि बयबो हामसिगोन दिनै हासिगोन होननानै मोनसे बयहाबो मोनसे आसा थाबायमोन आरोखि आरो गावबो मोनसे आसा थाबायमोन आरोखि गावबो थैनो गोसो गैया आरो बे टक्सखौ गारना बोरै थांनो सलिउसनथ' जानांगोन ना बड'लेण्ड रायजो मोननांगोन बेनिखायनो बियो थांनोबो गोसो गैया ओमफ्राय थाङोब्ला जाहाथे गेजेराव फैफिननो हायो टक्सआव फैनो हायो ओंखायनो बे बिसाखौ गोबाव समनि थाखाय लानो नाजादों आरोखि बे दा जायाखिसै जेब्ला फिफ्थ राउन्डआ माबायाव जायो बे थारिखआ माबा जादों 3rd 4th 5th 6 जुलाइ 1990 जादों आरोखि फिफ्थ राउन्डआ 6 राउन्ड माबायाव जादों फिफ्थ जुलाइ जादों फिफ्थ राउन्डआ जादों फिफ्थ राउन्डआ 18 एप्रिल जादों आरोखि 18 एप्रिल जादों फिफ्थ राउन्डआ 18 एप्रिलाव जेब्ला माबा जायो फिफ्थ राउन्ड टक जायो बेयाव मोजाङै बाहागो लादों बे ओमफ्राय आंबो दंफायो ओमफ्राय 22 तारिखखालि आङो एप्रिल 22 तारिखखालि आङो बेखौ गारनानै ओजों ओमफ्राय जनफोरनो आं फैनाय जादों आरोखि हस्पिटालाव सारा थाफानाय समाव आं माबायाव थांदों बेलराव थांदों बे समाव सार बियो नोंथांजों माबायदि सावरायोमोन मोजांमोन बिराद मोजांमोन बे हासि खुसि बिराद रायलायोमोन मोजांनो रायजोफ्रा गोसो बायबाय नामा दावराव होनना बुङो आं सोंमोन गोसो बायाखैलै होननानै दा नोंखौसो बेमारखौ बारा जाबाय नामा सानो रायजोफ्रा होनना बुंबा बिराद गाबोमोन दे गाबोमोन आंबो बोरैबा बुंफ्लांसैना बिदि आरो आंथ' बेखौ बेमार बुरजा जादों ना बे समाव मिथिया गावबो केन्सार जादों ना मादों गाव मिथिया जोंथ' मिथिया खिन्थु गाव डेफिनेटलि मिथिगौमोन बे बिराद सिकित मानसि गोरों मानसि ना बे मिथिगौमोन बे बेखायनो नोंथांनि सिगाङाव गाबोमोन गाबदों बिराद गाबदों बे आं बै रायजोफ्रा गोसो बायबाय नामा दावराव आंनाव सोंमोन आरोखि गोसो बायाखैलै बयबो स्ट्रंयैनो दं बयबो गोरा बयबो होननानै दा नोंखौल' लोमजानाया बारा जादों नामा होनना सानो होमबा बे बिराद गाबोमोन आरोखि सार माबाफोर बावनो हायै नोंनि जिउआव उपेन्द्रनाथ ब्रह्म माबाफोर बिबानफोर होलांदोंमोन नामा आंनो जेबो माने बे मोनसे खोथा बुंदों बे जेब्ला माबायाव फार्स्ट टक जेब्ला जायो जों जेब्ला माबायाव थायो बे माबायाव ग्रिन पार्कआव जेब्ला सप्ताहसेल' थायो बे समाव बुंदों बे समाव दावराव थां मटर बायदो गंसे बे दोनदों आरोखि मटर बायदो आं थांसिगोन होनना बुंदों आरोखि बे आं थांसै आं केम्पेइन खालामनोसै बिदि होनदों आरोखि बे माने बे समाव माने अनेक मोनसे दं जोंहा बे खेथ्रआव बे समाव एमपिनि मोनसे इलेक्सन जानो गोनां आरोखि मिड टार्म इलेक्सन आरोखि बे माबा एमपि माथां सिं एमपि माबानाय नङा आरोखि बे पस्ट जानायखाय बे एमपि पस्टआ खालि जानायखाय बेनाव बाइ इलेक्सन जानो गोनां आरोखि बे बाइ इलेक्सन जानो गोनाङाव बे बुंदों आरोखि माबाखौ इलेक्सनाव एबार पार्टिसिपेट खालामनांगौ बेखौ बे बुङो आरोखि हस्पिटालाव थानाय समाव बुंदों बे ओमफ्राय ग्रिन पार्कनि सप्ताहसेल' बे आंखौ बे खोथाखौ बुंदों आरोखि इलेक्सनाव बाहागो लानांगौ आरो बिनि केन्डिडेटआ सानसुमा जानांगौ होनदों आरोखि बे एस के बसुमतारी नामखौ बे बुंदों आरोखि बे एखेबारे इलेक्सनाव पार्टिसिपेट खालामनांगौ एबार होनदों दा जोंनि मानसियानो रावबो मेन्टेल प्रिपेयार नङा इलेक्सन जानो नाङा बेसो दं आरोखि दानि रायजो बिफुनाय समाव जुदि इलेक्सन गेलेयोब्ला रायजो राजा जोंखौ गाज्रि मोनगोन बेबायदि आरोखि आरो जों सानफ्रोमबो इलेक्सन माने जाहोआ मा होआ होनगासिनो दङ एखेबारे इलेक्सन खालामफैब्ला रायजोफ्रा जाय इलेक्सन माने भट जानांगौ होनना बुंग्रा इलेक्सन माने भट होनो बिगुन फैग्रा होसोनांगौ होननानै गारला बाथा मोना सोमला बसुमतारी मिटिं खालामना बुंग्रा आरोखि दा जों बिदि बुंदों दा फट खरि बे माने बड'फा बुंनायखौ एक्सेप्ट खालामनो हाया जादों आरोखि मानसिफ्रा दा बोरै आन्दलन जाफुनाय समाव बोरैहाय माने दिनै एमपि इलेक्सन जाबा सानसुमा बसुमतारी एमपि जानायखौ जों बोरै सापर्ट खालामनो हानो बोरै इलेक्सन बाहागो लानानै बे खोथा आरोखि आं बेखौ बेनाव प्रश्न खालामदों आरोखि
आन्दलन जाफुनाय समाव दानो बिदि रोखोम इलेक्सनाव बाहागो लानाय बाथ्रा बुंब्ला रायजोफ्रा गाज्रि मोनगोन मा मोनगोन ओरैनो बुंथ' बे आंखौ बुंदों आरो बेखौनो नुफेना रायजोखौ नोंसोर मानो बिसासाव लानो हायो दाबोलाय नोंसोर रायजोनि दाबो लिडार जानो हायाखै बिसोरो रायजोखौ नोंसोर दाबो माने बिसासाव लानो हायाखै बिसोरो नोंसोर रायजोखौ बिसासाव लानो हादोंब्ला बे डिसिसनखौ नोंसोर मानो रायजोनि मानो गनायनो हाया बिसोरो बे आरोखि गथिखे आं थांगोन इलेक्सन केम्पेइन खालामनो ओरैनो आरो बे गारि गंसे बायनानै ला आंखौ थोननाया बे मोनसे आरोखि गारि गंसे बायनानै ला बाय आं थांगोन बे गारियाव आं गाखोगोन साबिखौ रावबो होनो मोना ओरैनो होनदों आरोखि दा बे समाव बयबो रायजो राजाफ्रा माने उफेन फैसिगोन बिराद खुसि जादों आरो बे समाव आसा दंथारोमोन आरोखि उफेनाबो गावबो एखेबारे आसा दंथारो खिन्थु भाग्य मोजां बे समाव इलेक्सन जाफिनाखै आरोखि बे मोनसे बे जादों आरोखि ओमफ्राय बड'फोरा आं बे समाव खोन्थाबाय थादों बे टकसआव बाहागो लाफैबा आं बेखौ बुंदों नोंखौ नायनो लुबैथारबाय रायजोफ्रा नाम आरोखि बिराद गाबोमोन बे ओमफ्राय नोंनि नामाव बिराद फुजा खालामो रायजोफ्रा आं खोन्थायोमोन रायजोफ्रा सोरबा माने दैमा सेर ओमफ्राय हाग्रा बंग्रा फुजा खालामो सोरबा मन्दिराव फुजा खालामो सोरबा गिर्जायाव फुजा खालामो नोंनि थाखाय आं जेन' बेखौ खोन्थायोमोन आरोखि बे आरोखि बेमोन बड'फा माबाफोर डायरिफोर दंमोन नामा बड'फा हा गावहानो औ बड'फायाथ' डायरि दंमोन बेहा डायरि बेयो थैनायनि सिगां लिरना गालांदों डायरि बे लिरना गालांदों बेखौ थैनाय समाव जों मोनदों बेखौ बे थैनाय समाव जेब्ला थैनाय बे डेड बडिखौ लाबोयो माबानिफ्राय 5th राउन्ड टक जानानै बे 25 तारिख एप्रिलावबो बार जादों बेखौ 25 तारिख एप्रिलाव बे बार जादों एप्रिल 1990 एप्रिल दाननि 25 तारिखआव बे सिरियास जादों आरोखि बे टकआव बे जराव फैबाय थानायखौ बार जादों इमारजेन्सिखौ माबायाव मा होनो बेखौ मुम्बाइनि टाटा मेमरियेल हस्पिटालाव केन्सार हस्पिटालाव बेखौ भर्ति खालामदों आरोखि ओमफ्राय बे जेब्ला रुंसारि जायो रुंसारि जाबा बिनि डेड बडिखौ देबरगावआव लाबोदों जोंनि जायगायावनो देबरगाव फिल्डआव दोनदों बेखौ ओमफ्राय बे देबरगावआव दोननानै ओमफ्राय 2 तारिखआव दोनदों बेखौ 1 तारिखआव रुंसारि जाबाय बे 2 तारिखआव दोनबाय ओमफ्राय 3 तारिखआव बेसेबां टाइमाव रुंसारि जाबाय सार बे 1 तारिख मे 1 मे 1990 1 मेआव 1 मे बे मोनायाव रुंसारि जादों ओमफ्राय जों बेखौ लानानै बेरायबाय 3 तारिखआव लानानै बेरायबाय 2 लानानै 2 तारिखआव दोनबाय मोनायाव 3 तारिखआव बिनि डेड बडिखौ लानानै निसिमा लांजोब्बाय बिजिनि निसिमा लांजोब्बाय ओमफ्राय 3 तारिख गस्लायाव लांबाय ओमफ्राय 4 तारिखआव न'आव लांनानै बेखौ दुखुआव फबनाय जाबाय आरोखि ओमफ्राय बेनि माबायाव थैनाय समाव बे डायरि गांसे दंमोन बेहा बे डायरियाव लिरना गालांदों माखासे आं बे डायरिखौ फरायदों बे डायरियाव लिरनाया बे लिरदों बेयो गावखौ मानानै प्रे खालामदों बे मोनसे हे इसोर आं दानो थैनो गोसो गैया आंनि थाखाय हाजार मानसिया आर'ज गाबो नों बे आर'जखौ खोनासङाबा नों माखौथो खोनासङो होननानै बेबायदि लिरदों आरोखि बेफोर रावआ गाव डायरियाव ओमफ्राय बेखौ लानानै जोङो आरोबाव बे डायरियाव जानाखि मेथाइ लिरनाय बेखौ लानानै जोङो फुंखा महिलारि आं दोंसे मेथाइबो जों बानायनाय जाबाय बेखौ नोंसोरबो खोनाबाय ना बेखौ मेथाइखौबो नै अबंलावरि होननाय मेथाइ आरोखि आं थांनानै थानो लुबैयो होनना बुंनाय मेथाइ आरोखि बे थैनो गोसो गैयामोन दे गावनि डायरियाव लिरदों बे ओमफ्राय बेखौ लिरनायजों लोगोसे ओमफ्राय बे माबाखौ लिरदों बे ओमफ्राय रायजोफ्रा आंखौ माबा लिरदों बे आन्दलन जाफुनाय समावनो आङो देहा नायजानो थाखाय बाहेरायाव थाफैनाय जाबाय आन्दलन गारनानै रायजोनि थाखाय लिरदों रायजोनि थाखाय आंखौ रायजोफ्रा बुलदा बुजिनानै लिरदों आरोखि बे खोथा लिरदों ओमफ्राय आं थैनानै थांनायनि उनावबो बड'लेण्डनि आन्दलना अहरह सोलिबाय थानांगोन ओरै होनदों आरोखि बेखौ लिरदों बड'लेण्डनि आन्दलना आं थैनायनि उनावबो अहरह जाबाय थानांगोन सोलिबाय थानांगोन आरोखि आरो जों बड'लेण्ड रायजोखौ मोनथारनांगोन बड'लेण्ड रायजो मोनाब्ला जों गेरेमसा हारि दानाया जानाय नङा आरो बे खोथाखौ लिरदों आरोखि ओमफ्राय मोनसे खोथा लिरदों लिडारशिपनि गेजेराव बुरु जालायनाङा लिडारशिपआ खौसे थाबाय थायो संग्रामखौ सालिलांबाय थायो बे बाथ्राखौ बे लिरदों आरोखि बे मोनसे ओमफ्राय मोनसे अनितखौ लिरदों बे बाइक पार्सनेल आरोखि आंखौ लिरदों बे अनितखौ बुंदों बे अनजालु अनित नों आंनि देहा मोदोम बिखा बिख्लो नों आंनि गासिबो होननानै लिरदों आरोखि नों आंनि माने बेमारि समाव आंखौ नों नायबाय आंखौ जोथोन लाबाय आं नोंखौ अरायबो बावनाय नङा होननानै लिरदों गालांदों आरोखि बे ओमफ्राय आंखौ लिरदों अनजालु दावराव लिरदों आरोखि नों आंनि बेमारिनि थाखाय थाखा फैसा खस्थ' खालामनानै जगार खालामना होबाय नों आंनो थानो जानो फैदों आं नोंखौ अरायबो बावा होननानै बे लिरना गालांदों आरोखि आंनि थाखाय बे लिरदों आरोखि आं बे डायरिखौ नायदों मिथिगौ ओमफ्राय बे डायरिखौ खिन्थु जोंनाव उरखावग्रा ब्रह्मआ लांदों बे आरो बे ड्रेस गासिबो लांजोबदों बे बर'फा थैनायनि उनाव देबरगावनि बे जेब्ला देबरगाव लाबोयो थैनाय देहाखौ बेनिफ्राय बे लांदों आरोखि खिन्थु आं लुबैदोंमोन खमसे खम आं थाथोंमोन आं सानदोंमोन आरोखि मानो बर'फ्रा जोंनाव थाजेनना आन्दलन खालामदों बेयो आरो जोंनावनो बिनि माबाफ्रा गोबां दंमोन लेखा थेखा बिराद दंमोन जोंनाव बे माबाफ्रा खिन्थु बे पुलिस रेड जानाय मानाय बायदिसिना बेखौ जोङो जायगा जों माने माबानानै फबनानै दोनदोंमोन आरोखि हा जावनानै सिमेन्ट लुथेनानै दा बेबो ओरैबायदि जादों दैया बोरैबायदि हाबनानै सिजोबखो सेस स्पइल जादों आरोखि बेखौ बयबो मिथिगौ उरखावग्रा बुंबो बयबो मिथिगौ गासिबो आरो जोंनि बर'फ्रा मिथिगौ बे डायरिया दाबो दं नामा बे डायरिखौ उरखावग्रा ब्रह्मआ बुंदों बे माने डायरिया बेथ' लांबाय आं बिराद लुबैदोंमोन थाथों बे आंनावनो फ्रेज जागौमोन मोजांनो लानो थांबाय लानो थांनानै ओजोंहाय
सिमरगाव दोनहैदों बे सिमरगाव मोनसे अफिस खुलिदों बिसोर बे समाव ओमफ्राय अफिस खुलिबा बियो माने 1990 13 नभेम्बराव पुलिस रेड जादों आरोखि सिमरगाव अफिसाव एबसुआव रेड जादों आरोखि उरखाव जेराव थायो जायगायाव बड'लेण्ड मुभमेन्टआ होमबा सार जागायफिनदोंमोन बे समावथ' उपेन थैनायाव आदला जागासिनो दं कन्टिनिउ जागासिनो दं मानोना बिएससिखौ मोनथ'वाखैमोन दाबो मोनथ'वाखैमोन बेथ' 93 जाबाय बिएससिआ दा 90 उपेन ब्रह्म थैनायनि उपेना मेयावसो थैबाय ओमफ्राय नभेम्बर मासाव बे डायरिया गोमाबाय आरोखि दा लांदोंमोन बे माबायाव सिमरगाव दोनहैदोंमोन दा गावथ' बबाव दंथाय जोंथ' मिथिया खिन्थु एबसु अफिसखौ रेड खालामदों रेड खालामनायाव गोबां डकुमेन्टस लाबोफादों ओमफ्राय 7 मानसि बे अफिसाव थानाय मानसिखौ रान्थेंमोन होन ओमफ्राय माबामोन दङ आदा रबिलसन ब्रह्म ओमफ्राय माबा दिमासा दैसा होननाय आरोखि माने माबानि चिरांनि बिसोरखौबो हमफादों आरोखि पुलिसा ओमफ्राय क'क्राझार थानायाव लाबोदों आरोखि दा बे रेड खालामनायावनो डायरिखौ लांफादों होननानै उरखावग्रा ब्रह्मआ बुंदों आरोखि बे 13 तारिख नभेम्बर खोथा आरोखि बे 1990 13 तारिख नभेम्बर ओइदिनखालिनो गोमादों होनजायो ओइदिनखालिनो गोमादों आरोखि बे जोंनाव दंबाय बे लांफाबाय डायरिखौबो लांफादों ओमफ्राय गोबां लेखा लाबोफादों होननानै मोनसे जारिमिन जाना थाबाय सार जारिमिन जाबाय ओमफ्राय मिस्ट्रियास जारिमिन बे बिराद दुखुनांथाव जारिमिन बे मिस्ट्रियास जारिमिन ओमफ्राय बेखौ होननानै आंथ' बे समाव आं रावखौ माबा खालामामोन आरोखि गैयामोनबो आं गियामोनबो पुलिसानाव फैयोमोन रायलायफैयोमोन पुलिसाव फैनानै ओमफ्राय एसपिआव बे समाव जोंबो गाज्रि नङामोन ओमफ्राय एसपिनाव बिबाय जोङो ओमफ्राय कर्टनि थ्रुयै जोङो दरखास्त होनानै डकुमेन्टसखौ रिटार्न खालामनो बिदों आरोखि ओमफ्य गासिबो डकुमेन्टस जों हरजोबदों गासिबो जेसेबां दङ मोनजोबदों खिन्थु अनलि डायरि बड'फा डायरिखौ जों मोनाखिसै आरोखि गासिखौ मोनदों नाथाय बड'फा गासिबो डायरिखौ मोनजोबदों गासिबो लेखाखौ मोनजोबदों खिन्थु डायरिखौ जों मोनाखै आरोखि दुर्भाग्यआ बे आरोखि बेनो खिन्थु उरखावथ' बुंदों बे पुलिसा लाबोफादों होनना बुंदों जों बेखौ मोनाखै आरोखि दुखुनांथाव बे डायरियाव गोबां लिरनाय दंमोन आं खिन्थु बे माखासे जायगानि माबा इम्पर्टेन्ट जिनिसफोर बेफोरखौ आङो बे गोमानायनि उनाव आं लिरनानै दोनखादों आरोखि लिरनानै दोनदों ओमफ्राय लिरनानै दोननानै आं दाबो आंनि गोसोआवबो दंखायो नायबाय थायोमोन आं बेखौ लानानैबो लिरनायखौ आं माने दाबो गोसोआव दं आरोखि दा बेफोर आरोखि बड'फा टाइटेलखौ सोर होआमोन सार बड'फा टाइटेला जेब्लानाखि माबायाव 4 तारिखआव जेब्ला बेखौ माने फबो दतमानि माबायाव दानि थुलुंगाफुरियाव बे फबनाय समावनो बयबो रायलायखादों बे समाव बयबो फैबाय लिडारफ्रा गासिबो रावबो थायाखै फैनाय समावनो बयबो बुंखादों बेनो जों मोनसे टाइटेल जों होदिनि बेनो टाइटेल नांगौ बेनो होननानै खिन्थु बड'फा टाइटेल नामखौ बे समाव बुंनाय जायाखैमोनबाबो टाइटेलखौ जों होनोसै बेनो माबा मोनसे टाइटेल जों होनांगोन बेनो आरोखि गिदिर टाइटेल बेखौ बुंखादों आरोखि बेबायदि ओमफ्राय उनाव बेयाव रायलायबाय जे नेक्स्ट एगजिकिउटिभ मिटिंआव डिसिसन लादिनि ओमफ्राय नेक्स्टआव जेब्ला मिटिं जायो एगजिकिउटिभ मिटिं बे मिटिंआव डिसिसन लाबाय जे बिदिनो बड'फा टाइटेल जाथोंसै होननानै बे आरोखि बेयाव सोरबा सानैनि रावजों फैयाखै खिन्थु सोरबा मखरजों जानांगौ सोरबाबा होनांगौ बेखौ सोरबा बुंजेनदों जानो हागौ खिन्थु बे माने बयबो आनिमास मोनसे डिसिसनजों बे जानाय आरोखि पार्सनेलि क्रेडिट लानो हाया रावबो बेखौ लानो हाया बयबो रायलायखादों सिगाङावनो ओरैनो खालामजेननो ओरै खालामजेननानै बुंखादों उनाव फर्टफोरनि एनाउन्स जुदि नोङो मिथियाव एनाउन्स जुदि माने माबा जायोब्ला बे एक्सेप्ट जायाब्ला ओंखायनो सिगाङाव रायलायखानानै ओरै खालामजेननो थिग खालामनानै आनिमास जानानैसो मिथिङाव डिक्लेयार जादों आरोखि बे आरोखि सार बड'फाजों आरो नोंजों गोथाङै थानाय समाव बड'फा गोथाङै थानाय समाव नोंजों सावरायनाय समाव नों दासिमबो बावनो हायो बड'फानि खुगानिफ्राय मा राव दं सार आङो बिनि खोथाखौ बावनो हायिया माबाखौ आरोखि बे साख्रि गारनाय समाव जे बे माबादोंमोन साख्रिथ' गारसैलै दावराव ओंखामखौसो मोनजागोन ना मोनजाया ओरैनो बाथ्रा आं बे गोसोआ बिराद माने नाङो आरोखि बे आंनाव एखेबारे बे मोनसे बावनो हायि आंनि जारिमिन आरोखि बे ओमफ्राय सरदार हस्टेलाव थाब्ला बे मोनसे आंखौ स्टिक लिरनो दङ मोनसे आरोखि बेबो सरदार हस्टेलाव थाबा बे ग्रिन पार्कनि सरदार हस्टेलाव फार्स्ट टाइम जेब्ला फैनानै थाफैयो सानैजों रुमाव थादों बेजों आंजों बे आंनो मोनसे स्टिक लिरना होदों आरोखि बे स्टिक लिरनानै आंखौ लिरहोदों आरोखि बे गाव डिक्टेसन होदों बे जाहैबाय आं दहाय बुंनाय आरोखि बे जे इलेक्सनाव पार्टिसिपेट खालामनांगौ आरो सानसुमा कुमार बसुमतारिया माने माबा एमपि जानांगौ बे बाथ्रा बेखौनो लानानै बे आंखौ डिक्टेट खालामना होदों आं लिरदों बे लिरदों आरोखि इंराजिनि लिरदों माबा डिक्टेसन होदों आं लिरदों इंराजिनि लिरदों बेखौ लिरदों बे इलेक्सनाव पार्टिसिपेट खालामनांगौ होननानै लिरदों बे ओमफ्राय बे सिटिखौ गारलाखौ एड्रेस खालामदों ओमफ्राय माबाखौ सोमला बसुमतारि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि बेखौ एड्रेस खालामनानै लिरदों बे बिसोरनो अख्रा जानो हागौ बिसोर मानियाब जानो हागौ ओंखायनो बिसोरनो हरलै होनना आं बेखौ थाखाय उफिना बिसोरनाव एड्रेस खालामनानै लिरदों आरोखि टु अनजालु गारला टु अनजालु सोमला होनना लिरदों आरोखि ओमफ्राय इलेक्सनाव पार्टिसिपेट खालामनांगौ बेखौ लिरदों बे ओमफ्राय लोगोसे मोनसे स्टिकबो हरबावदों ओमफ्राय जे माने बे समाव माने क'क्राझार डिस्ट्रिक्ट एबसुनिफ्राय मोनसे डिसिसन जादोंमोन आरोखि बे डिसिसना जाहैबाय जेसेबां साख्रि लानाय आन्दलन मुभमेन्ट पेरियडआव फैफिनजोबनांगौ होनलायनाय जादों आरोखि ओमफ्राय फरायनो थांनायफ्रा फैफिनजोबनांगौ बिदि होननाय मोनसे डिसिसन जादों आरोखि क'क्राझार डिस्ट्रिक्ट एबसुनि डिसिसन नङा बे खिन्थु क'क्राझार डिस्ट्रिक्टनिफ्राय जेनेरेल सेक्रेटारिया रेवरा नार्जारिया बिदि मोनसे स्टिक लिरना होदों आरोखि प्रटेक्ट आनसलिक कमिटिनो मुभमेन्ट पेरियडआव जेसेबां साख्रि लानाय दं बिसोर फैफिनजोबनांगौ ओमफ्राय जेसेबां फरायनो थाहैनो दं बिसोर फैफिनजोबनांगौ लेखाफोर गारनानै फैफिनजोबनांगौ औ बिदि होनदों आरोखि बिदि लिरना होदों आरोखि दा बे बिराद गाज्रि एफेक्ट जादों आरोखि दा खिन्थु बेखौ
माने आनसलिक कमिटियाव जों मानि होआखै मानि नाङा बेखौ होननानै आरो क'क्राझार डिस्ट्रिक्ट एबसुआ बेखौ माने लायाखै बे डिसिसन लायाखै बे अनलि माने माबानि आरोखि बियो रेर' नार्जारिनि लिरनाय बे लिरनाय बेनि बिराद गाज्रि एफेक्ट गोलैदों गोबां जायगाफ्राव आनसलिक गरम सेंग्राफ्रा गरम खायबा लिंहरदों जे जों लेखा फराय जों आन्दलन खालामनांगौ माखासे लेखा फरायनांगौ मा बिलाइ जों आन्दलन खालामग्रा नोंस्रा साख्रि लाग्रा मा बिलाइ बिदि मोनसे इमसनेल माखासे मानसिफोरनि गेजेराव फैदों आरोखि इनसिडेन्ट जाबोदों गोबां सोरबा सोरबा फैदोंबो लेखा फरायनाय मानसिया गारना फैदों सोरबा सोरबा बिदिबो जादों आरोखि बेखौनो उपेन्द्र ब्रह्मआ सिटियाव लिरदों आरोखि बे वाइ जेलासि एमंग दा ब्रादार्स लिरदों बे गावजों गाव बिदा फंबायजों माने हिंसा बे बुंदों बे साख्रि लाग्रा लागोन लेखा फरायग्रा फरायगोन सोंग्रा सोमावसारगोन बे जुदि नों बड'लेण्ड रायजो बिदिनि थाखाय जुदि लेखा फरायनो मोना होनना बुंबाय बे माबा खालामनो होननाय बे मा गाव बिदा फंबायजों मा हिंसा बे आरो बेबायदि रायजोखौ जों मानो नांगौ होननानै रायदों बे बिरादनो बेखौ बुंदों आरोखि बे माने गावजों जिलायसि बे खोथा होनदों ओमफ्राय बेखौ बे स्टिकल' नङा बे स्टिकआव लिरदों बे ओमफ्राय बे असल जातिनि बाथ्रायाव जेब्लानाखि मिथिं जायोना आं दहाय बुंनाय बायदि असल जातिनि बाथ्रायाव मिथिं जानाय समाव बे खोथाखौ बुंदों आरोखि गावजों मानि जिलासि मोना आंखौ मा बुंगोन देनां जेनेरेसना बुंगोन बे उपेन्द्र ब्रह्मनि आन्दलना बे देस्ट्राक्टिभमोन ओरैनो बुंगोन गथे आङो बे बिब्लेमखौ मान लानो आं लाया आंखौ गथे फरायग्रा फरायगोन मावग्रा मावबाय थागोन ओरै आरोखि गेरेमसा हारिया बोरै जानांगौ बे बाथ्रायाव बे समाव गोबां बुंलांदों आरोखि दा गथे बै समनि डिसिसना सोरबा लेखा फरायनो मोना होननानै फैफिनदोंब्ला बे उपेन्द्र ब्रह्म डिसिसन नङा एबसुनि डिसिसन नङा बेखौ जाहाथे बयबो क्लियारेसन होलायलायो आरोखि सासेनिल' डिसिसन बे रेर' नार्जारिया हारसिं लिरलाबायना हरदों बे खोथाखौ बे आरोखि थेंक इउ सार अके थेंक इउ